जा डिस्टार्ब बाहाय बालि फिसाजा हेलौ एभ्रिवान उन्दुजोब्बाय नामा गासिबो फै दसे रायलायनि हाय होन हाय होन हाय ओइस खुदुमबायसो नुवाखै गाबनाय सिबियो हा नुबाय दा नै लिपस्टिक लगायनि नै फिसाजोआ नै बिमानि लगायनायखौ नुयो नालाय इस मेगना नुदो हेलौ होन मामा दे हेलौ एभ्रिवान माब्रै दं नोंसोरो होनलाय मामा गुड मर्निं गुड मर्निं जाफाग्लिका गुड इभिनिं होनलाय मामा गुड इभिनिं एभ्रिवान होनलाय बोरला होनो रोङा माब्रै दङ नै जि लेंहि हा ओइ होनदों माना जि आयु फरायनो रोङा हाय होनदों ओइ होनदों हेलौ जि लेंहि हाबा जानायानो बिदि होबावा माने हाबा जानायानो बिदि होबावा माने हाबा जाखानायसो माथो आंलाय मा हाबा जानायानो बिदि होबावा हाबा जानायखौसो होदों दा ने मामा ओं होन मा दे नुबाय दा फिसाजोआ सापर्ट बावसो ने मा बिदि नङा मा बिदि नङा बेखौ जायाथ' ओइ नै मानसिफ्रा मबाइल नायदों दायो मोनानिखा उन्दुनोसैखा मबाइल नायनानै उन्दुसिगोन मानसिफ्रा सानाव सानसे खामानि मावबाय नालाय दायो उन्दुसिगोन ने मामा महि नाइस थेंक यू सो माच होनलायबा थेंक यू है मामा बिदि टेबोलखौ गायोबालाय बोरै जानांगौ जाखो नों टेबोलखौ गायोबा बोरै जानांगौ जाखो आं लाइभ फैदों हनि फेसबुकआव आंनि फेमिलिफोरजों रायलायदों फेसबुकनि जोंनि फेमिलिसो मामा नोंनि आंनि फेमिलिसो मामा नै फेसबुकनि सोर फल' खालामाखै फल' खालाम होन मामा दे जोंहानि न'खराव फै होन मामिनि फेसबुकआव फेमिलियाव थाफै होन दे मा दे ओं होन इस खुलुमबाय होनदे दे खुलुमबाय होनलाय आया खुलिनो हामादों र' नोङो बोलो गोरा जाबायना नोङो मा मामा इयाव लिपस्टिक दंना आंनि ओइयाव जोबनाय दङ जोबनायखौ ला नाङा जाउनसै फोननांगौ दे होमबा क्ल'ज योर आइस आं फोनगोन दे क्ल'ज योर आइस अके दान आयना नायदो ना आयना नायदो नो ओइयाव लिपस्टिक दंबावो लायना फैलाय बाजै माबायाव ड्रयाराव दा लिपस्टिक आनैजों थांबाय आनैजों फोनगोन आनैजों ड्रयाराव दंबावो बे मोजांसोथ' मामा माबाबो दङ ब्लेक कालारनिबो दं लिपस्टिक ब्राउन मानैखौ ना आयो नांला होमबा बेखौ जागोन बे आलथासो र' मामा र' नै माबा दं जिसे दं जानायाथ' मुखुबखा बिलाइफोरखौ जानो मामा कनफ्लेक्स जा र' ओइस दैमारि सेलारिया खै हाजार मोनोलै दाना गैयाहाय खमथार सेलारिया खमसो बेनिफ्राय चन्दन बर' समायना नुदों नोंखौ दिनै थेंक इउ सो माच सदिनस मुसाहारि मा ओंख्रि जाखो बाजै जोंना ओंख्रिया मा मामोनथाय आलु ओमफ्रायो फान्थावमोन आरो ओमफ्रायो माबामोन
आलु बाथोन आलु बिन्स बुरु लिपस्टिकआ बुरु नुबाय दा सना गले नै दानाबा माबाखौबो नारहो हरलाय लाङो टेबोलखौबो मानसिफोर नायदों मामा नोंखौ नों निदियावनो गाबना देखायो लासिंसिंखाय नो बेखौबो अख्रेबजोब्बाय गेलेग्राखौबो उफ होनग्राया गुड नाइट निउ हलेन्ड नामा गुड नाइट जोमै बसुमतारी हेलौ हाय मा जाखोलै नानि जेसया बसुमतारी नैहाय फिसाजोआनो जि दुस्थ' डिस्टार्ब खालामखायो भिडिअबो खालामनो होआ गावहासो लायो मबाइलखौनो सना नार्जारि नानिया बेसे इयार जाखो स्कुल थांजेनबाय नामा नानिया माबा जाबाय मा होनो दा नैबे फेब्रुवारि ना दायो फेब्रुवारि 23आवहाय बोसोरनै ग्रोब जासिगोन बेनिफ्राय स्कुलखौ आङो 9 मान्थआवनो सोदोंमोन बेखौ ओमफ्राय उन्दैद्राय नालाय लोमजायो हायाव गुसु माबायावहाय टाइल्सआवहाय ओमफ्राय हायाव गेलेबाय थायोना गुसु जानानै माने लोमजादोंमोन बेखायनो लाबोफिनबाय आं दायो सोथ'वाखै 3 इयार्सनि उनाव सोनोसै जादों आरो ओमफ्राय मा ओंख्रि बाजै ओंख्रिया फान्थाव आलुमोन मिनिनाङा दे मानसिफ्रा बे मैगंखौ बुङोबा मिनियो दै खिन्थु माबा मा होनो सरि मा होनो मिनिनाङा आंखौ बाट मा खालामनो न' ओमफ्राय माबा आरो आलु बाथोन बिन्स बाथोनमोन सोरबा सोरबा मिनियोसो बे ओंख्रिखौ बुंबाय नो सना नो ओमफ्राय अलका बसुमतारी हाय हेलौ सिस्टार हेलौ हिरन बसुमतारी हाय हेलौ गोजोन बसुमतारी आब' नोंनि नाम्बार हरलाय प्लिज अके मेसेन्जाराव लानो हागोन दे मेसेन्जाराव फैबानो जाबाय नै दख'नायाबो बुलायलांबायसो दख'नाया ना आङो र' माबायाव होगोन दै मा होनो स्टेटासाव होगोन दे स्टेटास माने रिल्सआव आरो ना आंनि दख'ना गाननायखौ मादि खस्थ' गानदों आङो दिनै माने बाजैयासो गानहोदों आरो नै बाजैया नायहरलाय बाजै बे बाजैया आंखौ गानहोदों माने आंनि नैबे फिसाजोखौ लाग्रा आङो लाबोदों नालाय ओमफ्राय बे बाजैया गावनि आखाइजोंनो खुद दानाय आरोना बे आं गाननाय दख'नायाहाय ओमफ्राय बेखौ आं गाननायदों आरो माइदि गोनां ओरैबायदि गोरा ख्रंख्रंलाय गावनो दानाय आरो बाजैया बिराद दख'ना दायोमोन जादों आरोना गामियावहाय ओमफ्राय दा बेंगलराव फैनायखाय दानाय जाला आरो देनां दाफिनगोन ने बाजै हायोबा माने खस्थ' मोनबाय आरोना दायै उदै साग्रा जानानै दानो हायासै ओमफ्राय जेबियार गयारि आदाया दायो अबाव थायो आदायाबो ओरैयावनो थायो न'आवनो थायो दायो उन्दुना दङ डिस्टार्ब खालामथ'ला आं खिन्थिथ'ला बेनिफ्राय गोमसार दैमारि खाम जाबायना आगै जाखांबाय जोङो दहायनो जादों जोङो माने जोंना संनाया दिनै गरबर जादों फुङावबो जाबाय जों खैथासोआव जानायमोनथाय 9टा ना 10टा 9:30 ना 9:30सोआव जाबाय ओमफ्राय सानसेयाव उखैस्रायासै जों ओंखामखौनो ओमफ्राय दा मा खालामखो उखैयासै नालाय थाबाय न'आवनो दिनै आंनिबो सुटिमोन मानडे उइक अफ आंनिया ना मानो ओमफ्राय दा माबा जाबाय थाब उखैबाय एसे सानसे थानानै मोना होबाय संना जाबाय थाब जाबाय आरो दिनै ओमफ्राय मैखोम बसुमतारी हाय सिसिलिया मारै दं बाजै मोजां जोबोद मोजाङै दं इसोरनि अननायावहाय नोंथांमोननि सापर्टआव जोबोद मोजां माबैलाय गोदै गोबाब आच्छा माबाया आरोना नामा गोदै गोबाब नोंनि फिसाला नामा HD फुल आच्छा फिसाला नङा माने फिसाजो मा मा नै लेथ्रा नांबाय जेसे नांबाय आयु लिपस्टिक दंबावो इयाव माबायाव ड्रयाराव
ओइ मोनसेयाव ओरै सिंनि ड्रयारावहाय बख'नो हानाय नङा एसे टाइट आरो ड्रयारा नङाबा नेल पलिसखौ लगायना होफ्लालाय बेनो नेल पलिसआ नेल पलिसखौ लायलाय नेल पलिसआ इयाव फोननोसै नै आंबा फोनबाय नै इखौ फोनगोन दा अके ग नानि फिसाला नङा नानिसो होलाय मामा ओमफ्राय रबन मुसाहारि बाजै नों बायदिनो समायनाथार रानिया आच्छा थेंक इउ माबा अख्रि बिराद अख्रि ओमफ्राय आं बायदि होनदोलाय अख्रिखौबो आच्छा गाज्जाखाना एन्साराबो ओमफ्राय बबेन मुरि बेंगलर अबेयाव थायो माबायाव राममुर्ति नोगोराव थायो खाम जाबाय ना आगै गोमसा दैमारि दहायनो सोंदों खोमादांहाय माबा कमेन्टआ उन सिगां दावखोलाय फासयलायसो जागासिनो आंनिया मा जायोथाय क्लियारखौनो फरायलांनो हाया बेंगलर राममुर्ति नोगोराव दङ राममुर्ति नोगोराव थायो गोदै गोबाब बहा थायो दख'ना गाननो रोंलायि ओमफ्रायलाय होनदों आरोना गोदै गोबाब माने दख'नाखौथ' गाननो रोङो आङो 1-2 मिनिटावनो प्रपार गाननो हायो आरोना ओमफ्राय बे दख'नाया माने माइदि गोनां ओरैबायदि गोरा ख्राव गानबाबो जायाखै आरो दिनैहाय खस्थ' मोनदों आरो दख'नाखौथ' आं गाननो रोङा नङा गानो आं 1-2 मिनिटबो नाङा आङो खेबसेनो हाखायो आं बै फिस्ला दख'नाफोरखौ गानना जेरै सेट फैयो मा होनो 5,000-6,000 बेबायदिनि दख'नाया माने सेट फैखायोना ब्लाउसै माने सिल्कि जायो एसे ओमफ्राय बेफोरो आंनि थाखाय जोबोद इजि आरोना खिन्थु बारा गोबाव थाया आरो बिदि टाइट थाया माइदि दख'ना बायदि फिस्लायलाङो आरो ओमफ्राय प्रेम बसुमतारी हाय ब्र आइसा आच्छा आंथ' ब्र नङा सिस्टारसो दे फोन होनदे मा दे फोन होन जेबो जाया होनबाय दा गोजाया राननाय गोजानि पलिसा आं दहाय दिहुननाया आच्छा बिफाया दोनखुमायदां आरो हरदो मा फोन होनसै दे फोनसै दे no baby naik no baby naik dah okay silent keep silent baby naik dah sita mbak sirita no wait oh yes dun gonang ro yang baby ni fैयाखै बेबीफोरनि बे गेदेरफोरनिसो र' गेदेरफोरनिखौ नायनो मोना हामा र' wait बेबी शार्क बेबी होन खुलुमबाय होन नमस्कार दे खुलुमबाय होन सरि होन सुमान मबाइल होबाथाय सिरि थायो आरोना ओमफ्राय बारा मबाइल नायहोजाया गथ'फोरनो ओंखायनो होआ आरो आइदै हागसिउनायाथ' देन्जारखा सगुनाथ बसुमतारी मा खबर आब' सना मोजां आगै सना जोबोद मोजां इसोरनि अननायावहाय गगा मोननायाथ' गगा मोनबाय थादों आं बे साननैसो बोथोर सोलायनायखाय दे नोंथांमोननि अननायजों फेसबुकआव माबायाव इउटुबावहाय आंनि बे सिसिलिया नार्जारि सेम नाम आरोना इउटुबावहाय माबा खालामना होदो दे आंनि फेसबुकनि फेमिलिफोर साबस्क्राइब खालामना हो 50K होनबाथाय माबायाव फैगोन आङो लाइभ फैगोन आं माने
माबायाव इउटुबाव फैगोन आङो लाइभ फैगोन आं 50k जाबाथाय मिथिबाय 50k जाहां जानानै दङ जाहांबो नंद्राया एसे नांबावगौ आरोना नोंथांमोना हेल्प होदो अननानै आरोना ओमफ्राय जाय गोदान आंनि फेसबुकावहाय फल' खालामनानै हो मानो होनबा आङो फेसबुक पेजखौ आं गोदोनिफ्राय सलायखाया ओमफ्राय दा बावैसो आङो मास मोनथामबो जायाखै मोननैफोर जादों आं फेसबुक प्रफाइलनिफ्राय माबा फेसबुक पेज खालामनाय आरोना बे माबाखौहाय आंनि फेसबुक प्रफाइलखौ फेसबुक पेज खालामनाय बारा गोबाव जायाखै अब्लाबो गोबाङानो हेल्प होदों आरोना आंखौ जोबोद गोजोननाय मोन्दों नोंथांमोननि अननायखौ जोबोद मोजां मोनदों आरोना आंनि फेमिलियाव थाफैदों आंजों लोगोसे बेखायनो आं जोबोद गोजोननाय मोन्दों आरोना सासे फैबाय थादों जोबोद मोजां बेनिफ्राय नेटनि एसे प्रब्लेम जालायबाय नै इउटुबावहाय साबसिन मा होनो मोजां मोनो आरोना आंनि इउटुब चेनेलखौहाय आंनिखौ बेखायनो आं माने इउटुबाव बांसिन फैनो लुगैयो आरोना आङो लाइभ होनो लुगैयो ओमफ्राय दा आङो 50k जायागौ माने आं लाइभ फैया आरोना 50k जाबासो फैगोन होननानै आं सिगाङाव बुंबाय नालाय ओमफ्राय दा आं बोरै फैनो लाजियो होनदो आं मोनसे खोथा होबाथाय माने बेखौ जाफुंहोनो लुगैयो आरोना ओमफ्राय दिनैसो नुलायबाय आब' सना बोरो ग्रेसि कुइन थेंक इउ आगै थेंक इउ माबायावबो नुगोन र' इउटुबावबो नुगोन 50k जाबानो आं इउटुबावबो फैखागोन लाइभ फैगोन र' इउबि बर' हाय सना हेलौ सना डार्लिं दे गोदै गोबाब बेंगलर मा जायगायाव थायो ओमफ्राय माबायाव राममुर्ति नोगोराव थायो राममुर्ति नोगोरावनो डाइरेक्ट लकेसन आंनि होनदो ओमफ्राय ग्रेसि र' बेखौ फरायखांबाय आंनि कमेन्टआ मानो बिदि जायोथाय ओमफ्राय सिगाङा उना सिगां दे ओमफ्राय नोंनि वाट्सएप नाम्बारखौ हर हामबायसै आंनि वाट्सएप नाम्बारा दायोथाय आङो अनलाइनाव होनो हायाना मेसेन्जाराव पार्सनेल फैबा हासिगोन आरो होनो होआ नोंगुमैया देनजारसो नाम्बार न' एलाउड होनलायखायो गोदै गोबाब नोंनि नाम्बारखौ हरलाय आंनो ओमफ्राय नाम्बारखौनो एलाउड होआलै नोंगुमैया होनदो रुक्मनि नगर नामा रुक्मनि नङा बबेन मरि माबासो मा होनो राममुर्ति नोगोर गेस गडाउन एनआरएल रियडबो नङा बानारासि रड खाथियाव आं थायो एनआरएल रियड खाथियाव आङो आंनि खामानि मावो आरोना बेनिफ्राय आंनि दा नैबे रुम खाथियानो माबा आरो बानारासि रड गेस गडाउन नों बहानि आरो बहा थायो इउबि बर' माबा आङो क'क्राझारनि बेनिफ्राय माबायाव थायो बेंगलराव थायो आरोना बेंगलरावहाय स' नोंथाङा आंनि डिटेल्स होयोबा कुइसन एन्सारावहाय इउटुबावहाय मोनगोन आरोना आं बहानिमोन बबेयाव देरनाय बहा हाबा जाखो सब डिटेल्स आङो माबायावनो आं फेसबुक वाट्सएपल' होनफ्लांबाय थादों माबायाव इउटुबाव मोनगोन आरोना बे सेम नाम आरो आं लिंकबो होनानै दोनखादों माबायावनो प्रफाइलावनो चेक खालामबानो जागोन फेसबुकावहाय नोंथांमोना नुखादों जानांगौ फेसबुकखौ चेक खालामबानो नायबानो माबा मोनो आरोना आंनि इउटुबनि लिंकखौ नुगोन आरो गाहायावहाय आंबो बेंगलर हेनुराव दं ओमफ्राय आदसा गोदै गोबाब बेंगलर हेनुराथ' खाथि र' बे हेनुरनि LLS होननाय सेलनावबो आं सिगाङाव मावखांबाय आरोना कलेज खाथियावहाय कलेज दंना खाथि मोनसे गिदिर होनो हेनुर रड ओमफ्राय नैलाय उननिखौ सिगांनिखौनो फरायगासिनो दे आं मेसेजफोरा अरिजिनेल गामिया बबेयाव नोंसिनि जोंना अरिजिनेल गामिया आइमोना दायो क'क्राझाराव दङ बासबारि टिपकाइ बासबारि ओमफ्रायो मा होनबावगोन दिकियाजुलियावहाय गिदिर गोलाव जाबाय आरो आं दिकियाजुलियाव देरबाय बेनिफ्राय देरना फरायनानै माबायावहाय बेंगलरावहाय बिउटिशियान सोलोंफैबाय सोलोंनानै फैनानै दा रोंनानै
गगामुगा हाबा जाहैबाय गगामुगनिफ्राय हाबा जानानै फैयो नै फेमिलि जोंहा बेंगलराव फैबाय आरो रमनि मोसाहारि हाय सिस्टार मोजां ना मोजां सिस्टार मोजां अन्थाव नार्जारि ओइ आब' मा खबर मा खबर अन्थाव नार्जारि ओइ मा खबर मोजां जोबोद मोजां कटनुराव फै फेमिलि लाना मालाबा कटनुर मैया कटनुरावसो थांदों आंना हौवाया माबा मा होनो गारि सालायो नालाय मैया थांनायमोननो पार्सनेल गारि सालायनानै ओमफ्राय एसे गोजान जायोनो बिनिफ्राय 15 किल'मिटार होनदों थांलाय फैलाय 30 किल'मिटार लादोंनो आरो ओइ मा खबर ओइ बे मोनसे मेसेजखौनो फरायफिनलायबाय आङो नै निरमा दैमारि हाय बिनानाव सना हेलौ आं मेसेजखौ ना उननिखौ सिगांनिखौ उन जानला मोनला फरायगासिनो दे सोरनिखौबा नुस्लाबलाबो एस बसुमतारी माथो खानाया गोलाव जाबाय आब' आंबो थांनो जागोन नामा आब' आच्छा खानाया बे नखलिसो आंना थिथा खोथा डाइरेक्ट मानो होनोबा मा होनो खानाया आंना बे फिसाजो गोरलै मोनबा खानाया बिमाफोरा मिथिखायो दै नोंसोरनि आइमोनाबो मिथिगौ गासैनि बयहाबो बिमा थायो बिमाफोरा मिथिगौ हिन्जाव माहारिफोरा जाय हाबा जादों गथ' मोनदों माने गथ' मोनखांनानै खानाया गयो ब्रुं गयो आरोना ओमफ्राय दा गनाय टाइमाव उपाय गैया मा खालामनो आंना हासबेन्डआ खानायखौ सिननो होबाय सिनदो होनबाय ओमफ्राय खानायखौ नोंसिनि सिनबाय आं दा हौवाया होनबाय आरो एसे सिनबाव होनबाय आरो नोंसो बिदि दांबाय आंबो स्टाइलिश नालाय स्टाइल सिनबाय ओमफ्राय दा उपाय गैया सोरजोंबा रायजानो गोनां जायो सोरजोंबा होनजानो गोनां जायो नङा होमबा जेबो नङा बेफोर रायनाया आंनि थाखाय डेभलपसो माने गियान मोनो आरोना बेनिफ्राय आंबो थांनो जागोन नामा आब' एस बसुमतारी एक्सुवेलि दायो माबा गैया भेकेन्सि गैया आरोना भेकेन्सि थाबा आङो आरामसे लेंहरनो हायो खबर होनो हायो आरामसे सोलोंना लानो हायो जोंनियावहाय गुबुननियाव सोलोङोबा फिस लायो नङा होमबा सोलोंनायनि कर्स लार्निं कर्स लायो होमबा 40,000 20,000निफ्राय स्टार्ट लायो खिन्थु 20,000आव नोङो बिउटिशियानखौ कमप्लिट हाया बिदिनो 40,000 30,000 एटलिस्ट थांखायो आरोना मोजां प्रफेसनेल आरो गिदिर जायगायाव सोलोंबाथ' 1 लाख गाहाम थाङो 80,000 गाहाम थाङो बिदि आरोना ओमफ्राय दा मा होनो जोंनियावहाय माबा लाया मा होनो फिस लाया नोङो सोलों थानाया फ्रि बेनिफ्राय माबाया मा होनो जानाया गावनि जानायनि थाखाय स्टार्टिं बिदिनो एसे एनै होयो आरोना बुंथ'ला आङो माबाखौहाय पेमेन्टखौहाय जानायनि थाखाय थोनायखौ होखायो आरोना जोबोद मोजां जोंनियाव सोलोंना लानो मोनोब्ला भाग्य थायोबा खिन्थु दायो भेकेन्सि गैया आरोना गाज्रि मोननो नाङा सोलोङोबा जोबोद गावनि थाखायनो जेरावबो थांनानै खामानि मोनो नङा होमबा लाइफआवहाय मोनसे नङा मोनसे सोलोंनानै थायोबा जोबोद मोजां आरो बे बिउटिशियानखौ जायानो सोलोंनानै लागोन मबाइलाबो गोलैलांलायलायबाय बिउटिशियानखौ जायानो सोलोंनानै लागोन माने फिउचारावहाय नों जेरावखि थां जेखि जायगायाव थां दिल्ली मुम्बाइ जेरावखि थाङा माने नोङो फैसा सर्ट जायोब्ला मालाबा समाव मावनानै मास मोनथाम मोनब्रै मावनानैबाबो बा बोसोरसे मावनानैबाबो नोङो खुद खामायनानै लानो हायो आरोना एक्सपिरियेन्स थानायाथ' जेरावबो खामानि मोनखायो नङा होमबा स' दायो भेकेन्सि गैयिखाय आङो जेबो बुंनो हाला आरोना नंगौ आरो एस बसुमतारी नंगौ आं थारखौनो बुंखायो आरो आं थारखौनो एडभाइस होखायो जियानो जा आंनिफ्राय थार बाथ्रा ओंखारगोन आरो जिमाननिखि गिदिर मानसियानो जाया मानो जुदि गोरोन्थि खालामोब्ला जोङो भिडिअसनि गेजेरजोंहाय फंसे फंनैबो बुङो आरोना ओमफ्राय बेयावनो जोंफोरखौहाय माने गिदिरफोर नालाय गिदिरफोरखौ मालाय गासिबो मा होनगोन मोजां मोनखायो नालाय ओमफ्राय दा गेदेरफोरा गोरोन्थि मावब्लाबो माने बिसोरनि गोरोन्थिया गोरोन्थि नङै बायदि माबायो आरोना जोंफोर फिसाफोरखौहाय
माबा होयो नाम माबा खालामो आरोना माने फिसा फिसा जोंफोर गाहाय थाखोनि नालाय बेखायनो माबायो आरो बुङो आरो गोबाङानो गोबां माने 50 आव 50 हेटार्स लाभार्स बे 50-50 थाखायो नङा होमबा नों हाजार भिडिअस मोजां लाबोआनो जाया मानो बेयावहाय सासे नङा सानैया बेफोरो हरखायो आरोना एगेन्स्ट थाखायो अब्लाबो जेबो नङा जोंनि थाखाय बे थुलुंगा होग्रासो होननानै जों सानो आरो मानो होनोबा जेननाय आरो देरहानाया थाखायो गेम गेलेयोबा मोननैबो ग्रुपा मोननैबो टीमा खेबसेनो देरहायो बे नङा बयबो मिथिखायो बेखौ अबेबा मोनसे टीमाथ' जेनखाथारो नङा होमबा थिग बेबायदिनो आरोना उनाव मोनबा खबर हो आब' आंबो थांगोन मोनबा एस बसुमतारी येस सियर भेकेन्सि थायोबा नांगौ जायोबा जोङो गोबां नागिरनांगौ गोनां जाखायो बिउटिशियाननि बा खबर होगोन दे खानाय नखलिखौ बख'आलाय आया लाइफआवनो डेन्जार बोरै बख'नांगौ जाखो गुसुंखासो आंनि खानायालाय सामफ्राम गुसुं नुबाय थायोबा बख'थ'ला दे मिनिस्लु रायलायनायखौ नायना SMS आच्छा गोदै गोबाब मिनिस्लु रायलायनायखौ नायना SMS होनदों माने SMS हरनो गोसो जादों दे फिलाप खालामबाय आं नोंनि साननायखौ होनदो गियानसा बसुमतारी नाइस ट्रेडिशनल ड्रेस दे खेबसे मोसा सिस्टार हामबायसै मोसानो रोंबाथ' सयथिबो माबायाव मा होनो रिल्सआव नुबाय थासिगौमोन आंनि मोसानायखौ मोसानो रोङाबा आङो गावखौनो लिरनो बावबायमोन माखौ लिरनो बावबायमोन आच्छा दहायनि एसे सिगां मेसेज हरनाय माने बे आंनि मिनिस्लु रायलायनायखौ नायनानै मेसेज लिरनो बावबायमोन होनदों आरोना अके सिगांनिखौ उननिखौ आं जरायनानै रिप्लाय होबाय दे अलंबार बसुमतारी हेल' आब' बहानि नों दानियाबाथ' दहायबो बुंखांबाय आङो एक्सुवेलि माबानि मा होनो क'क्राझारनि ओमफ्रायो माने क'क्राझारावथ' आंनि उन्दैनिफ्रायनो आं देरबोआखै जास्ट क'क्राझाराव बिमा बिफाया दङ दायो ओमफ्राय दा क'क्राझारनि होननानै लानांसिगोन नङा होमबा क'क्राझारनि बेनिफ्राय दायो बेंगलराव दङ आरो मिथिंगा नार्जारी आब' नों बेंगालुरुआव मा जायगायाव थायो आङो माबायाव थायो राममूर्ति नोगोराव थायो प्रदीप बसुमतारी मा मेगना जाला नामा हालाय दे माबायाव थायो बेंगलर राममूर्ति नोगोरावहाय आरवारि मा खालामदों मेडाम आच्छा सार नै लाइफआव फैगासिनो माबोरै नानि सानखां ब्रह्म मोजां आदा मोजां जोबोद मोजां क'क्राझार मा जायगा गोदै गोबाब माबा मा होनो टिपकाय बासबारि सोमदोन बोरै बहा थांदों मेसेजआलाय सोमदोन नार्जारी खबरा मोजां आगै जोबोद मोजां मिथिंगा नार्जारी औ दे सासेबो मेसेजखौनो बारग' होखाया नामा आङो नों ख्रिस्टियानसो नामा माथो मालाबा सिन्दुर लायो मालाबा लाया आच्छा येस माने आङो ख्रिस्टियान बेनिफ्राय जोंना रमान केथलिक होनो जोङो सर्ट फर्मै RCC बुङो आरोना बेनिफ्राय जोंनिया हाबा जानाय समावहाय ब्लेसिं होयो जाय हिन्दुनिफ्राय फैनाय एबा हिन्दुनिफ्राय फैनाय गोबां सिख्लाफोरा ख्रिस्टानाव हाबा जायो बेनिफ्राय गोबां ख्रिस्टान सिख्लाफोरा हिन्दुआव हाबा जायो नङा होमबा बिदिनो सोलाय सोल' नालाय हिन्जावफोरा ओमफ्राय दा हिन्दुनिफ्राय फैनाय सिख्लाफोरा माने सिन्दुर लानो लुगैयो नङा होमबा ओमफ्राय दा बेखौहाय हाबायावनो जोबथा देलाय होनाय जायो नालाय हाबायावनो सबसे साबसिन मोजां डेक'रेसन खालामो लाइफनि बिउटिफुल लाइफ बेखौहाय देलाय होनायनि थाखाय माने मोनसेबो साननायखौ फेलें खालामालासिनो हिन्जाव गोदानखौ देलायहोयो आरोना माने
गासैखौबो स' बिनि थाखाय सिन्दुरखौ ब्लेसिं होयो आरोना गासै जिनिसखौनो ब्लेसिं होयो दख'नाब्लाबो माने आस्थाम रिं माला इफोरखौ ब्लेसिं होयो बेनिफ्राय बेजों लोगोसे सिन्दुर जों मा होनो हिन्दुनिफ्राय फैनाय खृष्टानाव बिसोरो लुगैयो नालाय सिन्दुर फुननो सिख्लाफोरा बेखायनो बिसोरनि थाखाय बेखौ ब्लेसिं होयो आरोना बिसोरनि साननायखौ गोजोन होनो थाखाय ब्लेसिं होयो स' ब्लेसिं होयोब्ला बेखौ फोननो मोनो आरोना बेनिफ्राय जोंबो मा होनो फोननो मोनो फोननाया खिन्थु गासै ख्रिस्टियानफोरा फुननाय जाया आरोना फुना मानो होनोबा सोरबा मोजां मोनो सोरबा मोजां मोना बिदि आरोना ओमफ्राय दा जोंनि रमान काथलिकआवल' माने बेखौ ब्लेसिं होनायखाय जोंनिया फोननो मोनो आरो सिन्दुरखौ ओमफ्राय आङो मानो फोनो होनोबा बहाबा गोसो जायोब्ला फोनो बे ब्लेसिं होनाय थाखानायखौ आरोना ओरैनोबाथ' फोना सिम्पोल थानो मोजां मोनखायो आं आसानफोरबो गानखायानो आसान जेबो आं सिम्पोल थानो मोजां मोनो बेनिफ्राय बेखौ माने इमानबो फोननो गोसोबा फोननो हायो इमानबो आं फोना आरोना बेनोसै ओमफ्राय सोर मा बुंदोंमोनथाय आंना बखिनो थांजोब्बाय मेसेजानो रिबि जावलिया आब' आंबो बेंगलर दं आच्छा रिबि जावलिया अके माबायाव ना लोगो मोनगोन जेनिखि प्रग्राम जायोना होमबा फैदे आं खबर होगोन जोङो बयबो ज' बर'फोर जोङो बेयाव बेंगलरावहाय माबा मोनसे प्रग्राम जायोबा जोङो माबा खालामो बिदिनो लोगो हमज्लायनाय बे लोगो मोनज्लायो आरोना होमबाथाय आं खबर होगोन उमुगाव बिदि जागोन फै होननानै होमबा फैदे होमबा लोगो मोनगोन रायज्लायबानो जाबाय आब' होननानै मिथिबाय प्रदीप बसुमतारी मा खामानि मावोलै आब' आंना खामानिया ना खानाय सिननाय ओमफ्राय बिदिनो मोखां फोसाबनाय बहुत खामानि आरो आंना बिउटिशियानावहाय बिउटिशियानबो होनजाबाय बेनिफ्राय बिउटिशियानखौथ' आं सिख्लानो कमप्लिट खालामखानाय ओमफ्राय दायो हेड्रेसार जाबाय आरोना बिउटिशियान हेड्रेसार मोननैखौ आं मावो आरो ओमफ्राय मेसेजानो आंनिया माबा थांजोबो उन सिगां जाजोबो नागिरफिनलाय लांदोंसो आं नै मिन्थावनानो गोदै गोबाब आंबो क'क्राझार पाटगावनिसो आच्छा पाटगावाथ' खाथि न' जोंनि खाथि माथो आइमोना पाटगाव 3 पाटगाव 1 ना बोरैबा होनलायलाङो आं मोजां मिथिया दै आङो क'क्राझार टाउनावनो खेबसेल' थांनो मोनदों क'क्राझारनिबाबो सोरबा दा नै आंखौ मिनियोसो क'क्राझार जानानै साला क'क्राझार टाउनाव खेबसेल' फैदों होननानै नंगौ आङो क'क्राझार टाउनाव खेबसेल' थांनो मोन्दों आरोना जोबोद खस्थ' थांनो मोन्दों बेबो गारिखौनो मोना आयै गाबनो ओंखारलायो आं गोसोखांबा नै दाबो जि खस्थ' मोनखादों आङो गारिखौनो मोनाखै बड'लेण्ड गारिखौनो मोनाखै बड'लेण्ड गारिजोंसो फैनो मोनबावलायदों आङो होमबाबो ओरैबायदि खस्थ' बेखौ नेनांदों गिदिं गिदा लामायाबो आयै जि खस्थ' मोनदों आंबा दिखियाजुलिनिफ्राय फैदोंमोन आं माबायावहाय क'क्राझारावहाय न'आवहाय ओमफ्राय क'क्राझार टाउन मोननाबो ओरैबायदि गोजान जोंनि न'आ बुंस'नो हाया नोंथांमोना मिथिखादों क'क्राझार टाउननिफ्राय निउ एयारपर्टखौ मिथिखायो टिपकाइ निउ एयारपर्टसिम बेसे गोजान आयै इसर आं दिनैनिफ्राय फैला होनलायलायदों आङो खिन्थु गोसोखांबा थांनो लुगैयो मिथिंगा नार्जारि ओमफ्राय आब'आ वान्डारला पार्क भिउआव फैफेरबाय नामा आच्छा आङो वान्डारलायाव बिराद थांनो लुगैयोमोन ओमफ्राय सिगांहायबो थांनाय जायाखै सिख्ला टाइमावबो बेनिफ्राय दाबो ना फिसाजोनि थाखाय थांनो हाया आङो फिसाजोखौ लानानै बारा गोजान थांनो हाया आरोना ओमफ्राय मानो होनबा आङो सानाव सानसेल' सुटि मोनखायो माबायावहाय सप्तायाव बेखायनो बे सानसेखौहाय एसेबां गोजान थांनानै खस्थ' मोनो आरो ओंखायनो थांनो हायाखै थांगोन र' एसे फ्रि जाहांबा मानो होनबा दासो एसे फ्रि जाहांदों मामाखौ फिसाजोखौ लाग्राबो दासो मोनदों नालाय ओमफ्राय दा एसे फ्रि जागोन आरो ओमफ्राय नायनोसै माबायदि जायो एसे कमफर्टेबल जायोबा उनाव थांगोन आरो आब' गुमैया मा मावो आब' स्कुलाव मावो गुमैयाहाय बास गथ'फोरखौ पिकआप खालामो ड्रप खालामो बास इन्डियानि मा बुंखो सुरु रदै
मिथिंगोन आरो इण्डियानि नाम्बार 1आव जायो बे पार्टआ येस औ माबा आरो बहुत फेमास वन्डारला बेंगलरनिबो ओमफ्राय सानखां ब्रह्म नों माहानि नानि आं माबानि आदा मा होनो क'क्राझार टिपकाइ बासबारि गामि गोदाननि जोबोद दुखिया गामि जोंनि गामि आरोना ओमफ्राय मा होनो न'आव थानाय जाया आङो आइमोनाहाय बेयाव गोदानसो फैखादों जोंहा दिखियाजुलियावमोन आरो ओमफ्राय बेयावहाय बयबो मिथिखायो बेखौ सिगाङावनो मिथिदोंबो जानो हागौ ओमफ्राय दायो गोदान नालाय नोंथांमोना सोरबा सोरबा आंनि फेसबुकआवहाय गोदान फ्रेन्डशिप जानाय दङ गोबाङानो बिसोर मिथिया बेनिफ्राय दायो मिथिलांबाय थासिगोन आरो लोगोसे फेसबुकआव गोदान हिसाबै फल' खालामाखैबा फल' खालामना होलांदो लोगोसे बे सेम नाम इउटुबावबो मोनगोन आंखौहाय इउटुबाव साबस्क्राइब खालामनानै गालांदो आरोना अननानै गावनि गोसो खुसियैसो दै मोजां गोसोजोंसो आरोना जर जबरदस्ति नङा जायहा मोजां मोनदों लाइक खालामना होलांदो आरो जायहा आंनि फेमिलियाव फैनो गोसो आङो मस्ट वेलकाम खालामो आरोना ओमफ्राय मैखोम बसुमतारी बाजै टिपकाइ बासबारियाव हिन्दु दंना बिरादनो औ हिन्दु खृष्टान दङ मा होनो मिसनबो दङ ओमफ्राय गोबां दङ जोंनि गामियावनो जों खृष्टान बेनिफ्राय ब्रह्म दङ बाथौ दङ मोनथाम धोरोमनि दङ आरोना जों मोनसे गामियावनो होमबाबो ज' थायो मिलायनानै बिदि आरो हितेश बर' ओइ लोगो मार समायदों दिनै जाखि नुदों आच्छा थेंक इउ स' माच जोबोद गोजोननाय बावहरबाय हितेश बर' फिसाजोआबो ओमफ्राय र' मिसेसानो आंहा बिदिनो जाना होबाय थायो नै नोंसोर थानाया मा जायगा आं गान्धी बाजाराव थायो मेजेस्टिक खाथि फ्रम बिजनि आच्छा बिजनिनि बड' DSS जों थानाय जायगाया माबायावहाय राममुति नोगोर ओमफ्राय गान्धीयाथ' माबायावसो ना MG र'ड साइडआवसो खोमा मेजेस्टिक होनदों नामा मेजेस्टिक खाथि येस मेजेस्टिकआ 1 घन्टा लायो जोंनिफ्राय बिनिफ्राय आरोना ओमफ्राय बिसरि ब्रह्म बिसरि आब' आंबो टिपकाइनिथ' बासबारि खाथि जायो आच्छा देनां लोगो हमगोन दै देनांहाय ज' लोगो मोनगोन दे देनां आं न'आव थांबा खबर होगोन प्रदीप बसुमतारी आब'नि दरमाया बेसेबांलै आच्छा दरमाहाखौ माने इदि माबायावहाय बिदि अनलाइन एबा लाइभ बेफोरावहाय मिडियाआवहाय माने एलाउड गैया आरोना जोंनिया मानो होनबा गोबां स्टाफ थायो नालाय बे स्टाफफोरा एक्सपिरियेन्सनि सायावसो मोनो आरोना जायहानो बारा एक्सपिरियेन्स बेहा बारा मोनखायो बेनिफ्राय होमबाबो गावनि सेलारिखौ एलाउड होआ आरोना मानो होनबा दा बेयावहाय जोंनि मेडाम मोनानो जाया मानो जोंनि स्टाफनि गासैबो नायो आरोना आंनिखौहाय दायो नायाखैब्लाबो जेब्ला आपल'ड जायो होमबा उनावबाबोथ' नायो नालाय बेखायनो मिथिलायनो होआ आरोना आं बुंनो हाथ'आ पार्सनेलबा बुंनो हायो आरोना सेलारिनि बागैबा ओमफ्राय एस बसुमतारी हाय हेल' गाज्रि मोना आरोना सेलारिनि बागैबा माने बेबायदि बयनिबो सिगाङावहाय सेलारिखौ एलाउड गैया आरोना पार्सनेल सोंबा खोन्थायो आङो आब' रानिनि मुङा मा रानिनि मुङा माबा फ्लरिन्सा मुसाहारि बिसरि ब्रह्म बिसरि जागोन दे आब' नों न'आव फैबा खबर हो आब' नों बासबारि मा गामि जोंना बासबारि माबा मा होनो 18 क'क्राझार पार्ट 3 गोदान गामि ना बेनि आरो जोबोद दुखिया जोंहा सबसे दुखिया न'खरावहाय अब्लाबो गोजोननाय दं दे जेबो प्रब्लेम गैया प्रदीप बसुमतारी अके आब' अके आगै दे गासैबो अके अल इज गुड गासैबो मोजां दे माबाफोर सोंनो गोसोबा सोंदो सोर मा सोंनो सोरबा माबायाव फैफानो नामा रायलायनो नामा भिडिअ बेयावनो आरोना प्लास खालामगोन एड खालामगोन
जा दाउलिब रायलायखायोना आङो मेंनाय मोनबाय आं गावखौनो रायलायनानै औ नोंथांमोना मेसेज खालामोबा सोङोब्ला रिप्लाइ होखानांगोन नङा होमबा सोरबा ओरैनो इउटिउबार जानो हायो न खुगा गैयाबा खुगाबो थानांगोन दा रिया मनि बर' नों मा गामिनि आगै आं माबानि बासबारि क'क्राझार बासबारि टिपकाइ बासबारिनि आं नोंनो खामानि नागिरना होलै आब' हा आंनो खामानि नागिरना होलै आब' प्रदीप बसुमतारी एक्सुवेलि आङो हौवाफोरनि थाखायबा हौवाफोराथ' सेलनाव मावाना खायसेफोरा आरो मावो ओमफ्राय गोबाङानो सेलनाव मावनो इन्ट्रेस्ट गैया गोबां गुबुन खामानि लुगैयो कम्पानि हेरिफोराव बाट कम्पानिया जोंनिया बेयाव आं दा थानायाव कम्पानि खाथि नङा बेनिफ्राय आङो सेलननि अनगा एबा पार्लारनि अनगा गुबुन खामानिखौनो आङो आइडिया गैया आरोना खामानिखौ नागिरना होनायनि आइडिया गैया ओमफ्राय मोनसे आइडिया दं हटेलाव आरोना हटेल लाइन आंनि बिदाया खामानि नागिरनानैबो होखायो बेयावनो बेंगलरावनो बेनिफ्राय बेजोंबो मावनो हायो एबा बेजों मावाब्लाबो ब्रान्चआव बिसोरनि ब्रान्चआव मावनो हायो काटिंआवहाय भेजिटेबल काटिंआनो जा वेटारानो जा ओमफ्राय शिफ्ट मोनबाथ' जोबोद मोजां ओमफ्राय दा जुदि नांगौबा पार्सनेल मेसेज खालाम आदाजोंबो आं आदानिबो कन्टेक्ट हरगोन सोंहरबानो जाबाय आर्जेन्ट खामानि नांगौबा हौवाफोरनि आरोना ओमफ्राय सोमखोर बर' हाय आब' मा ओंख्रि जाखो जोंहा ओंख्रिया माबा आलुजों फान्थावमोन ओमफ्राय आरो आलु ओमफ्राय बिन्स बाथोनमोन आरो ओमफ्राय गोदै गोबाब कारेन्ट गैया जोंना नङाबा रायलायगौमोन आं आदसा दे जेबो नङा नेक्स्ट टाइमावहाय आं बिदिनो फिसा लाइभ फैलाबाय थायो दाखालिथ' जि मिनिथावना जादों 5 मिनिटबो जायाखै खोमा लाइभ फैबाय कास्टमारानो फैनो हाबाय कास्टमार फैयैखाय माने आं लाइभ फैदोंमोन आरोना दसे फैलाबायनोसैला बरिं जाबाय होननानै दाना 5 मिनिटबो जायासैहाय लाइभ फैनायजों कास्टमारा फैनो हाबाय ओमफ्राय आङो लके मबाइलखौहाय आङो माबा हम थुना होबायना ओमफ्राय दा आपल'ड जाना थाबाय दा सोरबा मा लाइभ फैनाय जाखो होननानै सोरबा बखि हरदों आरो जियानो जा जेबो नङा मालाबा सर्ट टाइमबो फैयो नङा होमबा बिजि जाफुनायाव बिदि फ्रि थागोन फ्रि टाइमावहाय फैनो लुगैनानैहाय भिडिअ खालामनो लुगैनानै फैयोब्ला थाबनो बेयावनो कास्टमार फैनो हाबाथाय आंहा बिदि जासिगोन आरो माने खालामनो हाला बिदि जासिगोन बुंस'नो हाया नङा होमबा कास्टमारा माला फैयो मा टाइमाव फैयो रावबोथ' बुंनो हाया नालाय आंबो बासबारिनि आगै माथो नोंखौ नुफेराखै आदसा बासबारि बैयावहाय आङो बारा थानाय जाया बेनिफ्राय आं फैयो आं बासबारि मार्केटाव आं अमा बेदर बायहैयो खम बुरजा अमा बेदर बायोमोन आङो बासबारियाव थाबा माने बयल जायो नालाय आङो बांसिन ओमफ्राय आसामनि बेदराथ' बिराद गोथाव मोनो आं अमा बेदर जाग्रा हासबेन्डआबो जासुलाखा आंना बासबारियाव थांबाथाय मुथुथे आङो बे बासबारि मार्केटावहाय अमा बेदर गिदिर गोदा होनानै लाना फैयो आं फायखारिफोरा सिनायजोबो आंखौ बेनिफ्राय माने बासबारियावहाय बै हारसा बांगालफोरासो माने बर' रायलायो ओरैबायदि जामब्रदों आं खेबसे हाथायावहाय माने आं सानदों बिसोरखौ हारसा बर' रोङा दा आंबो आंना बर' रायखुमानाया ओमफ्राय उनावहाय बर'सो रायलायबायना बिसोरो जा मिनि जाबाय आङो माबाजोंहाय होमबा आंनि बुंथ'ला नामा बयफ्रेन्ड दङमोनबा सिगांनि आरोना आंनि बुंथ'ला आङो बेखौ थांबाय ओमफ्राय मिनि जादों नालाय आङो बेखौ गोसोआव फैनानै बुंबाय दे सरि गाज्रि मोननाङा आङो सिगां जाना थांनायखौ लानानै आङो आंनि हासबेन्डखौहाय दुखु होनो साना आरोना ओमफ्राय खुगा आं आदसा प्रदीप बसुमतारी आदसा बिदि सेभ जायोबाथ' जोबोद मोजां जेरावखि थाङा खामानि मोनो टेनसन लानाङा पार्सनेल मेसेज खालामबानो जाबाय आरोना खामानि नांगौबाथाय आदाजोंहाय आदाया आरामसे रायलायनानै होगोन बिसरि ब्रह्म आब' नानिखौ लाग्राया क'क्राझार मा गामि आदसा दे सोंना लादो दे खोन्थाद' लाजियो दे खोन्थालाय क'क्राझार
मा गान होनदोंथाय खोन्थालाय लाजि हा लाजिदो लाजियोहाय आं भिडिअ लाबानोबा लाजियो मा होनबावनो क'क्राझार मा गामि होनदोंमोनथाय आंबो गोसोआव गैबावलासो खोन्थायाबा हनै न' मारैथो सोंथाबनो नङा होमबा उनाव मिथिगोन र' आंबो गोसोआव गैया ओमफ्राय गसाइगाव खाथि गरफेला सिंगिमारि आच्छा गसाइगाव खाथिनो हाथिगराव हाबा जाबाय आच्छा हाथिगराव हाबा जानायनो क'क्राझार हाथिगर सिंगिमारिनिमोन आरो ओइ दासो ओंखारबाय दा खुगाया दासो ओंखारदों खुगाया अके मिथिबाय दा दे लाजियो बिराद लाजियो माने ससियेल मिडियायाव बारा नुजायाना बिसोरो दख'ना दाग्रामोन बर'नि दख'ना नै आं दा गाननाया गावनि आखाइजों दानाय मोनगानबावबायसो नै जोबोद मोजां मोनदों वाह दिनैहाय फार्स्ट टाइम फैबाय आङो बाजैनि दख'ना दानायखौ गाननानै दे ओमफ्राय नोंनो लादो बांगाल आच्छा हायना बर' नोंनो लादो बांगाल माने आच्छा माने नेगेटिभ कमेन्ट्स आं बेखौ लाइफआवनो जावनो लुगैयो बिदि नेगेटिभ कमेन्ट हरग्राफोरखौ आरोना मानो होनोबा जावनो माने आं जोबोद साबायखर हरो नोंसोर बायदिनि नेगेटिभ कमेन्ट हरग्राफोरानो जोंनि गोसोखौ दाद गोरा खालामो आरो डेभेलपआव लाबोयो आरोना जेबो नङा नोंथाङा मा होनो आंखौ गाहायाव दोननानै गावनि बाथ्राखौ गोजौआव खालामनानै मालाबाबो आंखौ डाउनाव दोननो हाया आरोना जायानो नेगेटिभ कमेन्ट हरदों नोङो आंखौ गाहायाव दोननानै नोंनि कमेन्टखौ नोंनि प्रफाइल नोंनि इमेजखौहाय गोजौआव दोननानै नों मालाबाबो जौगाया आरो आं मालाबाबो हाइटआव माबायाव थाया डाउनाव थाया आङो जौगागोनसो मानो होनोबा नोंथांनि बेफोरबायदि नेगेटिभ कमेन्टआनो आंखौ थुलुंगा होयो आरोना आं जोबोद मोजांसो मोनो गोजोननायसो मोनो जेबो नङा बेफोर हेड कमेन्ट्सआ फैखायो मोजां आं हाजारखि मोजां मावा मानो आङो गोबां हेल्प होग्रा मानसि गैयै मानसिखौबो आंबो गैयिखा गैयै मानसिखौबो आंनि आखायाव जिमान दङ आङो हेल्प होयो नङा होमबा नोंथांमोनाबो मिथिखायो ससियेल मिडियायावबो नुदों आंनि इउटुबनि फार्स्ट पेमेन्टखौबो आङो गैयै मानसिफोरनो आं राननानै होदों मिथिबाय आरो नोंथांमोनाबो नुखादों खिन्थु आं बायदि मोजां भिडिअ खालामग्रा एबा आंबो इमानबो मोजां भिडिअ खालामग्रा होननानै आं बुंजोबा खिन्थु आंनि साननाया एबा आंनि गोसो आरोना गैयिखौ आं गोबां मदद होनो लुगैयो आरो जायानो गोरा खामानि मावग्रा हार्ड वर्कार गोबां प्रब्लेमाव थाग्रा आं बिराद सापर्ट होनो लुगैयो आं बायदि मानसिखौ नोंनि गोसोनि गाज्रि साननानै मा होनो कमेन्ट हरदों एबा आंखौ डाउनाव दोननानै गावखौ गोजौआव दोनना लानानै कमेन्ट हरग्रा आं नोंथांमोनखौ एबा नोंथांखौ माने जोबोद माबा हरो आरोना आं बुंनोबो रोंलासो नै साबायखर हरो आरोना जेबो नङा सेलारि बेसे होयो नानिखौ लाग्रा सिस मोनसेयाव प्लिज रिप्लाइ आच्छा रजे नार्जारि एक्सुवेलि जोबोद दुखुनांथाव बिथाङाबो हाबा जानाय मानसि नाथाय आं गावखौनो जोबोद दुखु मोनो आरोना मानो होनबा आं बारा होनो हायाखै दायो स्टार्टिं आं 5000 होदों आङो रियेलखौनो बुंदों बिथाङाबो आंनि खाथियावनो दं जिरायनानै आं नंखाय बुङाखै बिनि बदले आङो लासैनो बारायलांगोनबो लोगोसे उनावहालागै जुदि थायो आंनियावहा बोसोरसे बोसोरनै बिदि थानानै होयो होमबा आङो बेखौ 100% बिउटिशियान आं फोरोंगोन बिउटिशियान कमप्लिट फोरोंगोन आरो हेड्रेसारबो फोरोंलांगोन आरोना बिउटिशियाननिफ्रायसो हेड्रेसार हाबनो हायो नालाय हाबनो हायो हेड्रेसारबो डाइरेक्ट हाबनो हायो खिन्थु बिउटिशियाना मस्ट इम्परटेन्ट सिख्लाफोरनि थाखाय आरोना हिन्जावफोरनि थाखाय ओमफ्रायसो प्रफेसनेल जालाङो नालाय आङो बेखौ लाखिनाय हिसाबै आं लाखिनायावल' बाहाया जास्ट दायो बोसोरसे बोसोरनै आंखौहाय एभेलेबेल जानो होयोब्ला आङो बेनो बिउटिशियानखौ आरामसे फोरोंगोन आरोना ओमफ्राय सरि हायनारि बर' हायनारि अके जेबो नङा दे जेबो नङा आंबो जेबो सानाखै आरोना
बुंफ्लाङो मानो होनोबा नोंथाङा आंनि मोजां गाज्रि मावनायखौ नुवा नङा होमबा जायानो फेमिलियाव थाफागोन एबा आंनि इउटुब फेमिलियाव एबा फेसबुक फेमिलियाव थाफागोन गोदोनिफ्रायनो बिथांमोनासो मिथियो सोर मोजां सोर गाज्रि नङा होमबा स' जाया गोदान एबा मिथिफेराखै माने फाल्थु सानखायो आरो दा जों गोजानाव दं हिसाबै जोंखौबो फाल्थु सानो गोबाङानो फाल्थु खालामो नाथाय गासैबो समान बे नङा बेखायनो माने गोदान नुजेननायाव बेबायदि डायलगै फेस्लायै रायलायनायखौ माने खायसेया फाल्थु साननानै माने बिदिनो फिसा फिसा कमेन्ट हरो आरोना जेबो नङा बेफोरो मानो होनोबा सानस्लाबनो हायैयावहाय खायसे हरनो लुगैयो आरोना माने गोसोखौ हमथायालासिनो नायजोबालासिनो भिडिअसफोरखौबो आसिखा हरनो लुगैयो आरोना थ' जियानो जा जेबो नङा माने माने दैखौ बिलोआवहाय बेसेबां गोथौ नायनानैथ' नुवाना हाबबासो नुयो थिग बेबायदिनो आरोना मा जायगायाव थायो आब'आ बड' DSS आदसा आङो राममुति नोगोराव दङ दायो राममुति नोगोर बेंगलर राममुति नोगोराव थायो नाम्बार हर रुपा बसुमतारी आदसा बोरै बहा थांलायखो आंना नै माबायानो मेसेजआनो आं मानो बिदि जायोथाय आंनिया मानसिफोरनिया जागोन ना जाया आं मिथिया गोजौ गाहाय थांलांबाय थायो माने गोदान गोदान मेसेज फैनायनि थाखाय जायो खोमादां दै दासो मा मेसेज फरायदोंमोन आङो नाम्बार हर आब' रुपा बसुमतारी आदसा नाम्बारखौ ना पार्सनेल लानो हागोन माबायाव आङो अनलाइन दायो लाइभआव फैदों नालाय इयाव हरनो हाया मानो होनबा खायसे मोजां गाज्रि थायो नङा होमबा गुबुन हारिबो थायो गुबुन हारियाबो नायो बांसिनानो आं एक्सुवेलि फ्रेन्डशिपआवहाय गुबुन हारिखौहाय माने माबा खालामा आरोना एक्सेप्ट खालामा माबा फ्रेन्ड रिकुवेस्ट हरबाबो आङो एक्सेप्ट खालामा खिन्थु सिगाङावहाय नैबे आङो बिनि सिगाङावहाय जिनिखि गुबुन हारि दङ आंनि फेसबुक फ्रेन्डशिपआवहाय बिसोरखौ आङो माने सिगाङावहाय एक्सेप्ट खालामफ्लांनायसो आरोना खिन्थु आङो जानला मोनला खालामखाया बेनिफ्राय दायोथ' आं खामखायानो बर' नङाबा आं खामखाया दे बेनिफ्राय गुबुन हारिखौ आं खामा ओमफ्राय जिनिखि दङ आं सिगाङावहाय खामफ्लांनाय गोजा आरोना ओमफ्राय दायो बेखायनो आङो मालाबाबो आंनि नाम्बारखौ बिदि लाइभआव होनो हाया आरो मिथिखायो गोबाङानो लाइभआव होजाया होननानै आंनि मानो होनबा आंनि बहुत खामानि थायो आंहा बे नाम्बारजोंनो बहुत आंनि जोबोद लाखि नाम्बार आरोना बियो बेखायनो आं होनो हाया पार्सनेल होनो हागोन बिदि आरो लोगो मा होनदो गैला मेसेजआनो थांफिनजोबलायबाय मानसिफोरना बिदि जायो ना जायाथाय आंनासो बिदि जाबाय थायो नानिखौ लाग्रा गुमैया मा मावो आरो बहा थायो आदसा बिसरि ब्रह्म बिसरि नानिखौ लाग्रानि गुमैया माबा मा होनो गारि सलायो बेबो बिनिफ्राय एसे गोजानाव माथालियाव थायो नामाथाय ना माथालियाव थायो वाइट बिल्डिं जाय थायो ओमफ्राय फैगोन होनदों आरोना लोगो हमफैनो फैगोन होनदों फैथ'नाय जायाखै माने बिजि थायो नालाय ओमफ्राय बिसोरखौ माबाखौहाय मा होनो बे मामाखौ लाग्राखौ बाजैखौहाय समबारावहाय आङो सुटि होयो आंबो सुटि नालाय समबाराव सुटि होयो सुटियाव थांनो हायो ओमफ्राय आरो देवबारावबो मामाखौ लानानै थाङो आरो बियो गिर्जायाव थाङो आरोना मामाखौ फुङावनो लानानै गिर्जायाव थाङो ओमफ्राय सानसे बिदिनो न'नि मानसिफोरखौबो लोगो हमलायनो हायो मालाय माबा दङ बिजावजालि दं बेवाइ दं बेवाइजों मालाय बिजावजालि बेवाइ मेथाइ खनलायलायबावसो गिर्जायावहाय गाजा खाबालाय बिराद मेथाइ खननो हायो ओमफ्राय देवबाराव हगार हरो आङो मामा फिसाजोखौबो लांफायो ओमफ्राय समबारावबो गोसोबायदि सुटि लानो होनोबा हायो आरोना आं होखानायसो समबाराव सुटि थांनो बेरायनो गोसो बेरायगोन दायो नङा दायोनिफ्रायनो होखादों खिन्थु बेरायनाया माने आखायावबो रां थानांगौ नङा होमबा बेनिफ्राय मानसियाबो जायगाखौ एसे सिनायना लानांगौ अब्ला बेरायनो हायो
दायो हारसिं थांनो हाया सोरबा लांफैयोबा न'नि मानसिफोर हगार हरो आरो थां गोसो बायदि जेबो नङा ओइ आब' ओइ दे दहायनि मेसेजसो दाना दहायनि मेसेजआनो बेयाव फैनानै थाबाय नै मुनरानि अबेखिनियाव थायो नों सिस्टार आङो माबायाव राममूर्ति नोगोर बेयाव थायो आब' आं उन्दुनो ओंखारबायलै गाबोनबो लाइभ फै दे आब' टाइमखौ बुंना हो आच्छा प्रदीप बसुमतारी गाबोननिफ्राय आंहा डिउटि जासिगोनलाय गाबोन आङो 8टासोआव सिखारो बेनिफ्राय संनाय खावनाय बेयाव फुङाव संसिगोन बेनिफ्राय ओंखारसिगोन बेनिफ्राय 9:30 माने 9:40फोराव आङो ओंखारलाङो डिउटियाव 10टानिफ्राय नालाय ओमफ्रायो कास्टमार बिजि जाबाथ' आं हायालाय फैनो ओमफ्राय डिउटियाव बारा इमानबो एलाउड गैया आरोना बिदि माबा मबाइल नायनाय मानाय ओंखायनो आङो बारा गोसो होआ बेनिफ्राय मालाबाफोर आर्जेन्ट बेफोरबायदिबा आङो डिउटियाव थानाय बाजियैनो आङो भिडिअसखौ खालामनाय जायो ओमफ्राय खायसे बुङो दख'ना गानाखै दख'नाया बोरो नों बर'बा मानो दख'ना गाना भिडिअ खालामाखै बिदि होनो आरोना खिन्थु आं जेबो साना मानो होनबा आं डिउटियाव थानानैसो भिडिअ खालामनाय जायो ओमफ्राय खानायखौथ' आं बुंखाबाय खानाया आंहा गुसुं बेयो दायो लानाया नखलि मानो गुसुं होनबा आंहा फिसा सासे मोननाय लोगो लोगो मास मोनथामसोल' थादों खोमा दा मास मोनथाम ना मोनब्रैमोनथाय बिनिफ्राय खानाया ओरैबायदि ब्रुं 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 गनाय ओमफ्राय खानायखौ आङो हास'नांबाय आरोना हौवाया हास'नो होनायखाय आं हास'दों नङाबाथ' उइदाउट पारमिसन आङो हास'आबो हौवानि आं खोथा मानियो बिदि आरोना ओमफ्राय ओइ आब' ओइलाय दहायनि मेसेजानो जिरायलां जि बसुमतारी गुड इभिनिं सिस्टार गुड इभिनिं बावगोमालायबायना नायनानै रायलायनायखौ बोरै आच्छा बेलाय दहायनिसो मेसेज नागिरना दानिसो मेसेज जाखो मिथिला आं आप डाउन जाबाय थायो ओरै खालामबाय थायो आंनि मेसेजआ आंजों रायलायनाय बायदि मिनिफ्लांलायदों आच्छा औ आंबो बिदिनो जायो सोरनिबा लाइभ फैबाथाय ओमफ्राय सोरबा मिनिबा कमेन्टफोरखौ रिप्लाइ होनायाव आंबो मिनिफालाय लायो मिथिसा दैमारि हाय हेल' ओमफ्राय बिस्वरि ब्रह्म हेपि फेमिलि आब' सना बिदिनो अनलायना थानांगौ आच्छा जोबोद मोजां साननाय जोबोद मोजां मोनदों थेंक इउ स' माच बिदिनो थागोन जोङो माने बयनिबो सापर्ट लानानै थागोन आरोना नोंथांमोनाबो सापर्ट हो भिडिअस आपल'ड हैबानो जाबाय दसे दसे सम मोनोब्ला ओमफ्राय मा होनो सापर्ट खालामबानो जाबाय बेनिफ्राय लोगोसे चेनेला एसे गिदिर जालांबा आं नोंथांमोननो कमेन्ट्सनि गेजेरजों गिभ अवेबो होगोन दायो नङा दै नोंथांमोननि सापर्ट मोनोबा ना गिभ अवे होगोन मानो होनोबा नोंथांमोननि अननायखौ आं नोंथांमोननो होफिनगोन एसे एसे आरोना एसे गिदिर जायोबा चेनेला दायो नङा मानो होनोबा आं होखायो थांनाय फार्स्ट पेमेन्टखौबोथ' आङो माबा होदों मानो गैयिफोरनो अननायखौ होदों नङा होमबा थ' बिदिनो आङो होनो लुगैयो आरोना बयनोबो राननानै ओमफ्राय खानायखौ नायनि दे आब' खानायखौ नायनि खानायखौलाय माथो गुसुं नुबाय थाखायो थङालि बाङालि नुयो होनदो थङालि बाङालि माने आं बे खोथाखौ बुंबावनोसै खानाय गुसुङानो जाया मानो एबा गुबुन मोनसे ड्रेस गानायानो जाया मानो मानसिनि केरेक्टाराल' मोजां जानांगौ आरोना गाननायजों जोमनायजों एबा खानाय स्टाइल थग्रोन बाग्रोन नुयो नोंगौ आंबो मिथिगौ थङालि बाङालि नुयो खानाय गुसुं लानायफोरखौ बियो नंखागौ नंनाया आं बेखौबो एक्सेप्ट खालामो नाथायबा माने मोनसे प्रब्लेमनि थाखायसो आं खानायखौ सिननांदों खानाय गनायनि थाखाय आरोना आंना फिसाजो मोनखांना गथ' मोनखांना खानाय गयो नंगौना नङा आं मिथिया खिन्थु आं बहुत गजाबाय बिनि थाखाय आं फोथायो फिसा मोनखांना खानाय गयो होननानै ओमफ्राय सिनबाय आरोना थेवब्लाबो खानाया लावग्रा बुस्थु लावो नङा होमबा उनावहाय लानोसै बेनिफ्राय
गाननाय जोमनाया जोङो दा आउटआव दङ नालाय जोङो बेफोरबायदि दख'नाखौ रेगुलार न'आव जेरै गामियाव गानो बेबायदि गाननानै थानो हाया आरोना थानोलाय हागोन खोमा खिन्थु डिउटि टाइमावहाय जोङो गाननो हाया डिउटि टाइमा जोंना इउनिफर्म ड्रेस दंखायो गुबुन ड्रेस स्पर्टिं एन्ड लंपेन्ट ओमफ्राय जुथा बेखौ जोङो गानखानांगौ मानो होनोबा आनकम्फर्टेबल जायो दख'ना गाननानै नों बोरै पेडिकिउर खालामगोन जों मालायनि आथिं सुयो आसुगुर आथिं आखाइनि बेनिफ्राय खर' नानाय मोखां फोसाबनाय खानाय सिननाय माने होंगो दोंगो जायो आरोना बुंस'नो हाया खामानि गिदिर बेफोरबायदि मावोबा आरोना एसे उसुबिदा जायो उसुबिदाबो जानो हागौ गावनि खुद निजे खुलियोब्ला गाव गाननानै मावनायखौ जोङो मावनो हायो आरोना खिन्थु दा जोङो गुबुननियाव मावो नालाय दा गुबुननि रुल्स बेफोरखौ फल' खालामनांगौ नङा होमबा मालिकबाथ' जेबो नङा गावनो खुद मालिकबा जेबो नङा गाव गाननो हायो बेनिफ्राय दा मालायनियाव मावनाय नालाय इउनिफर्म थाखाय जों इउनिफर्मखौ गाननो गोनां जायो माथो होनबावनो ओमफ्राय खानाइखौ गुड आब' रन्जित बर' थेंक इउ आगै थेंक इउ बुजिनायनि थाखाय हेल' फ्रेन्ड्स एस बसुमतारी हेल' आगै हेल' नायनो लुबैदोलै आं माबायदि नुयो नायनिलै आब' आदसा खानाय गुना एबा नोङो माबानिफ्राय लाइफनिफ्राय थांनानै माबायावहा रिल्सफोराव दाहैथां आरोना ओरैबायदि खानाय गुसुंनि भिडिअस दङ ओरैबायदि होदों आङो बेयाव नायनो लुबैदोंबा इयावनो नुगोन आरोना भिडिअसआवहाय रिल्सफोराव एसे चेक खालामना नायोबानो ओमफ्राय इउटुबावबो चेक खालामना नायोबा खानाय गुसुंबो नुगोन ओमफ्राय सिगांनि गोलावफोरखौबो नुगोन आरोना उननि सिगांनि भिडिअसफोरावहाय ओमफ्राय दायो एसे गुसुं जाबाय नालाय ओमफ्राय दायो आं लाइभआव फैनायखाय नै आंहा बिदि ओमफ्राय होनबाथाय आंहा बिनानाव आलफनसा बर' नार्जारिखौसो गोसोखाङो दै बेयो ओमफ्राय नै आं ओमफ्राय बिदि होनोमोन आरो दा ओमफ्राय गोसोखाङो गोसोखौ बोरैबा मोनलायलायबायसो आङो एस बसुमतारी ओइ हेल' हाय बिसरि ब्रह्म बिसरि देनांफोर बासबारि फैबा खबर होनो बावनाङा आब' नानि आरो नों गुमैखौ लोगो हमगोन आं आब' अके दे जागोन जोबोद गोजोनथाव आङो खबर होगोन दे जेबो टेनसन लानाङा फैगोन माने फैबाथाय खबर होगोन आं जोंहानि थालिर बागानावहाय लाबोनानै थालिर थिग जाहोना हरगोन आं दे जोंहानि आबाया थालिर बागान आरोना थालिर गायसोदों आरो ओमफ्राय बिराद थालिर फिथाइ थायो आरोना स' बेखौहाय आङो फैयोबाथाय जाहोहरगोन आं लाइभआवसो नायगोन आं आब' आदसा लाइभआवसो नायनो लुगैबाथाय र' होमबालाय नेबाय था लास्टावहाय खिथिगोन आं अके लास्टाव खिथिगोन आं ओमफ्राय मिनिनाङा दे खैथा जाखो दे 10:33 आदसा अके उन्दुजोब्बाय नामाथाय मानसिफ्रा दायोथ' सोर नायबाय थाबावनो दे न' उन्दुखासिगोन बे दे सोरबाफोर माबाफोर सोंबा सोंदो ना मेसेजफोरा थांग'जोब्बाय आंना मा जाखो मा हा गैला नै इखौ नायगोन नायगोन नै बिसनाबो लाइभ फैदों लाइभ साट नाय दाउदैया गेब्रुजोब्बाय चे लाइभ फैदों मामा इसिनाबो नायदो आं नायगासिनोसो सिरिनो गोदै गोबाब आदसा सिरिसो नायदों होनबा दे माथो हरदो एसे आं हारसासो नायबाय थादोंलै आब' औ हारसिंसो नायबाय थादों आदसा अके दे नाय दे माबाफोर सोंनो माबाफोर रायलायनोबा फै रायलाय दहाय सानाव उन्दुना लानायखाय उन्दुनो ओंखाराखैहाय आङो
कमेन्ट लिरनो रोंला आं नोंनि मिनिनाय रायलायनायखौ नायनानै गोदै गोबाब आच्छा गैलाहाय मा मिनिनाय रायलायनायखौनो आच्छा एफा माबा खालामना होनो हाथारबाय होमबा आङो कमेन्ट लिरनो रोंलायथारै आच्छा जा मिनिथावना नों बहा थायोमोन हायनारि बर' नों बहा थायोमोन आङो माबायावनो थायो बेंगलरावनो थायो सिख्लानिफ्रायनो जेब्ला आङो कलेजाव फरायनानै डिग्री एडमिसन खालामनो हायाखै फैसानि प्रब्लेमाव जोबोद गोरिब नालाय जोंना लासिं सिंनो भिखारि बायदि होनदो भिखारिथ' नङा इसोरनि अननायजों गोरिबनि थाखायनो आङो डिग्री एडमिसन खालामनो हायिखाय बेंगलराव खारबोदों आं द्रुमनो गुस्थिनायजों गुस्थिनायजों नङालै मा ओमफ्राय खारबोबाय आरोना बेंगलराव खारबोनानै बिउटिशियान सोलोंबाय लाबाय गोसोआ दादनो रोंनानै लाबाय ओमफ्राय दा उनावहा लासै लासैनो बेंगलरावहाय हाबा जानो लेंहरबाय आंखौ न'नि मानसिफ्रा गोसथोनायखौ मोनाखै दै होनखाबाय आं गोसथोनायजों हाबा जायो न'नि रायलायनायजोंसो नेटनि जा प्रब्लेम जादों उफ बुंथ'लाला गावनि हाबा जानायखौनो खिथाबाय थायो होनदो बिस्वारि ब्रह्म बे थालिर बागाना नोंसिनि नेटनि जा प्रब्लेम जादों आंनिया बे थालिर बागाना नोंसिनि आब' जों दाखालि थांदोंमोन बे जायगाजों खावनानै लंसै दे होनना बुंलायदों आब' नाथायबा खावाखै दे आब' खावलायनाङा जोंहानियाव थांबानो बुंबानो जाबाय माइनावनि लोगो होननानै आंखौ माइनाव होनो दे न'आवहाय माइनावनि लोगो नोंसा माइनावनि थालिर जालांगौमोन होनना बुंलाय होनबानो हरगोन जोंहा मामाया जोंहा बाबायाथ' देन्जार अनसुलाखा हरखायो लाब लाब साब साब अनखायो बयखौबो जा साफाखा आब'आ आच्छा थेंक इउ एस बसुमतारी हायनारि बर' हायनारि नायबाथागोन आं आच्छा दे नायदो नेट नाङासै आंना बारा आंनाबो नाङाखै नेटआ मा जादोंथाय आं वाइफाइसो लाबोलायदों प्रदीप बसुमतारी आब'आ खारनासो हाबा जादों नामा आच्छा खारना जायाखै आङो ना गोसथोनायखौथ' मोनाखिसै नालाय बेनिफ्राय न'आव रायलायना होनायखौनो लाबाय आं जेबो नङा बिदिबाबो जायो सोलियो नङा होमबा मोजांल' संसार जानांगौ गावनि हारिनिल' जानांगौ ना आब' आं वान्डारलायाव सिकिउरिटि खामानि मावो मालाबा बेरायनो फै आच्छा मिथिंगा नार्जारि अके दे मा नाम ओमफ्राय नोंना मिथिंगायानो नामा दे थांगोन दे मालाबा थांबाथाय खबर होनां दायो एसे गरम जाबावनांगौ बेंगलराव दायो गरम हाबबाय र' जानुवारि फार्स्ट उइकल'सो थांदों जानुवारि सेकेन्ड उइकनिफ्रायनो गरम हाबदों बेंगलरावहाय ओमफ्राय दा एसे गरम जाबावबा वान्डारला होलांसै दुगैनो थांगोन आं र' दे आङो माबा मा होनो बुक खालामखागोन आरो बेनिफ्रायनो वान्डारला थांगोनबाबो बुक खालामगोन बेनिफ्राय माबागोन आं एसे होमबानिया साबसिन जायोना बुक खालामना थांखाबा नाइट शिफ्ट आच्छा अन डिउटि माइनि नाइट शिफ्टबाथ' लोगो मोननाय नङा जियानो जा लोगो मोनबा मोजां आरोना बिस्वरि ब्रह्म आब' नोंना बिब' दंना गैया आंना ना बिब' गैया बिदा साब्रै दं बिदा साब्रैबो इउटुबारबावसो आंहा बिदा साब्रैबो इउटुबार बेनिफ्राय ओरैनो फिसा इउटुबार आरोना बेनिफ्राय फंबाय गैया बिनानाव गैया बिब' गैया बिदाल' गोजा मिथिंगा नार्जारिनि नामा बेनो आंना अके दे जागोन दे आङो माबा मोनसे बुंनोसै होनदो लोगो हमनो रिकुवेस्ट खालामनोसै नङा होमबा ओजों थांनानै जुदि माबायोबा आरोना रायलायनो मोनोबा लोगो हमनो गोसोबा आरोना जोबोद मोजांखा आब' नोङो
आच्छा मोजां होननाय खोनादों लोगोफ्राबो थांबाय गोबां थांबाय ओमफ्राय आं थाङाखै ना थांगोन होननानै थांनाय जायाखै नोन्दी हिल्सआवबो आं थांनो मोनबावाखै दासिमबो बेसेबांबा गोबाव जाबाय आङो बेंगलरावहाय अब्लाबो नोन्दी हिल्स थांनाय जायाखै आरो ना मेंनाय मोनबाय माथो रायलाय बुखिनो मिथिंगा नार्जारि सोलायबाय थायो डिउटि शिफ्ट आच्छा नाइट एन्ड डे सोलायोबाथ' मोजां सानाव लोगो मोनबा ने दे जेबो नङा दे बिदिनो मावनानै न'खरखौ नायनांगौ जिखि खस्थ'आनो जाया मानो गाव गावनि न'खरखौ खस्थ'नि गेजेरजोंसो सौसिलांनो हायोबा जौगायो मिथिबाय एस बसुमतारी नोंजों अनलि थाना आंबि जोलायबाय आंहा एमबि जोबबावबायसो आच्छा आयो बेसेरा ने एमबि जोबो नंगौ फेसबुकआव भिडिअ एकदम नायबाय थायोबा माने बिराद एमबि जोबो आंनाथ' जोब्बाय हनै वाइफाइसो लालांलायदों गुड नाइट सिस्टार बाय बिसरि ब्रह्म गुड नाइट डियार गुड नाइट मानिबा अस्थिफुल नुखायो माथो आच्छा नंगौ नामा थेंक इउ मिनि बावलाय होनलां आच्छा मिनिना बे एफा मानसि बुङो आंखौ फां ना ब्ले ब्ले गुर हं एफा बिदि होनो आंखौ बर'नि फिसा नालाय नङा होमबा नाब्ले ब्ले जाखायो जोंना बर'फोरनियानो इसोरानो जोंनि जाथिखौ एक्सट्रा सापारेट बनायखादों आरो गुबुन हारिफोरखौ एक्सट्रा बनायखादों बिसोरनि गन्थं मेगन बेलेग खालामखादों जोंनि बर' हारिफोरखौ गुबुन खालामखादों नङा होमबा दा जियानो जा इसोरनि सोरजिनाय नाब्लेबाबो गुरखंब्लाबो गुरब्लेबाबो जेबो बुंनो नाङा इसोरनि सोरजिनाय इसोरा दुखु मोनो मिथिबाय रावबो जेबो बुङाखै एक्सुवेलि सोरबा इउटुबावसो बुङो आरो नाब्ले ब्ले होननानै जियानो जा इसोरा सोरजिनाय आंनि बेखिनि महरखौ लानानै आं जोबोद खुसि मानो होनबा आं खाना नङा बबा नङा ओइ सना हा बेबि नायनो खानायाथ' एसे गोलावमोन आंहा बारा गोलावबो नंद्राया माने सिगाङाव गोलावमोन ओमफ्राय दा नै सास'नायनि सिगां एसे माबामोन आरो नायनोसै मामा न बाबानि बे मबाइलाबो गैला माथो बेटारि गैला नखाय जोमहोलायबावदोंसो नायदो मा गावहासो लाबावबाय फालिखौ सेनानै नै हाय खुलुमबाय होनदो दे खुलुमबायलाय मामा गासैखौबो खुलुमबाय इस मोसाबावबायसो हनै बागुरुम्बा अयथासार सालु आंनि फिसाजोआ आब' नोंनि थाखाय मोजां खबर दङमोन आंनाव आच्छा अके मिथिंगा नार्जारि 7 daysल' नाइट शिफ्ट सेकेन्ड शिफ्ट पार्ट शिफ्ट सोलाय जाबाय थायो डिउटि आच्छा अके आयौ मोजां खबर होनबा बिराद एक्साइटेड जायो आं दै गोबाब आं बिदि नाब्ले नुवा दे मोजांसो नुदों आच्छा अके थेंक इउ सो माच आंहाबो मानो नाब्ले बुंजायो माने गन्थङा बारा गोलाव नंखाया नालाय ना माबालायना खिन्थाबावो नामा गन्थंखौ जियानो जा इसोर सोरजिनाय नङा होमबा सासे इसोर सोरजिनायानो ओमफ्राय नोंना इउटुबाव मा नाम ओमफ्राय आंना बेनो बे सेम नाम आरोना सिसिलिया नार्जारि जेनि दायो नों नायबाय थादों बेनो एखे नाम आरो इउटुबावहाय अलंबार ब्रह्म हे हाय हेल' जाखांबाय नामा ओंखाम ओंख्रिफोरा मालाय गासैबो बेस्थ' उन्दुजोब्बाय बियो दालाय बहा सोर फैबावनो लाइनावलाय होनदो
उफ मेंलायलायबाय नै माथो दख'नाया बुनासो दंबावोसो गाजासो udah kerja aja udah kerja salah tuh hayu dua kiki mah mobil palaros mulai nih ya palaros di tas cuma palaros tuh tanpa behang sekarang udah tangsi kenapa tangdeng sampai masa ke finani dumpla untuk finishing bayang res lah nanggu angdo sumber obat ada tur kerja mobile silent udah nandung plus untuk bawa जाखांबाय आच्छा अके नोंहालाय जाखांबाय आंहाबो लंबार ब्रह्म मा बसुमतारी नों गामियाव बहा आंना माबा मा होनो बासबारि रिन्दा बसुमतारी हाय हेलौ उन्दुनांसिगोन नामा लाइभखौ आं दोनथ'नोसै दे ओमफ्राय सोर बुंनायबोलाय आंनि खानायखौ नायनो खानाय गुसुंखौ नै खानाय नकलिखौ दे सोर बुंनायमोन इयास बुंहरदो नायगोनबा नायगोन नायाबा नाया नङाबा थांनोसै आं बासबारि मा गामि टिपकाय बासबारि 18 क'क्राझार जुन जुलाइआव अल स्टाफ सिकिउरिटि ना टिकेट फ्रि मोनो आच्छा मे जुन जुलाइ जुन जुलाइआव अके ठीक आसे आं ट्राइ खालामगोन जुन जुलाइआव गरम बोथोर जाखायो बेयाव बहुत रास बिजि जायोना थांगोन दे आंनाबो इउटुब चेनेल दं आंनिखौ साबस्क्राइब खालाम दे आच्छा दे जागोन माबायाव हरबानो जाबाय मा होनो मेसेन्जाराव पार्सनेल लिंकखौ हरना दोन दे आङो साबस्क्राइब खालामना होगोन दे हेलौ सिस्टार हलिउड फ्रम आच्छा हलिउड फ्रम आंना आच्छा आंबो गुसुंसो नुदोंमोनथ' खानाया गुसुंखा आंनिया आं दा नकलिसो लादों रिन्दा बसुमतारी मानो होनोबा ओरैनो मालाबा लानो लुगैयो गोलाव आंना सिगां गोलावखामोन ना खानाया ओमफ्राय खानाय गजानाय आङो मामा फिसा मोनबायना गथ' फिसा गोरलै मोनबाथाय खानाया गयोनो बिमाफ्रा मिथिखागौ नोंनि आइ बाबानियाव सोंनानै नायोबा नों मिथिगोन आरोना खानाय गयो होननानैहाय बिसोरो खिन्थागोन आरो मानो होनबा बिमाफोरासो मिथिगौ बिनि प्रब्लेमखौ आरोना बिफाफोरा मिथिगौ ओमफ्राय माने सेंग्रा सिख्लाफोराव बेयाव मिथिया आरो गांब्रै फ्रि टिकेट मोनो आच्छा मिथिंगा नार्जारि गांब्रै फ्रि मोनबावोसो होमबाथ' सानब्रै हाबनो हागोन ओरैनो न' जागोन दे माबाफानो हागोन जोंजों हाबफानो हागोन दे आंबोथ' टिकेटनिनो आंबोथ' टिपकाइनिनो आच्छा आंबोथ' टिपकाइआव लंबार ब्रह्म आच्छा सिनायगोन दे सिनायगोन नोंनि नाम्बारखौ हरलाय रंगिराम दैमारि आच्छा माबायाव फैबानो जाबाय माने मेसेन्जारावहाय नोंना हिर'आ बहा थांदों हिर'आ उन्दुदों मा बसुमतारी हिर'आ उन्दुदों गरदलायनाय उन्दुदों नै खोनालायदों माबायाव आरोना बैथिंजाय मोनसे रुम दंबावो बै बे माबासो दे बे नुहुरनाया वाशरुम ओमफ्राय बिनि नैबे एसे साइडआवहाय रुम मोनसे दंबावो बिथिंजाय उन्दुयो ओमफ्राय दायो आं नैबेयावहाय हर फिसाजोआबो नै मबाइलसो नायगासिनो बिफानि मबाइलखौ नायनानै आया माथो मोदै गलायलायखो आंहालाय हिर' उन्दुदों आंना बोरो आंनि खानाय नायनो होननाया बहा थांखो ओमफ्राय देखायासै होननानै बोराबलायगोन दा माने आङो लाइभखौ स्टप खालामथ'नोसै आरोना जि गोबाव फैखाबाय आं लाइभआवबो मा जेबो रायलायनो गोसो गैला नामा
मिथिंगा नार्जारि बेनोमोन आब' मोजां खबरा नोंसोर टिकेट लानाङा आब' आं होगोन गांथाम आच्छा मिथिंगा नार्जारि जोंना माने टिकेटआ फ्रि जाना दंखायो होमबा अलरेडि अनदारलानि बुवा मासे मोजां खबरहाय बा जोबोद गोजोनथाव माथो न मिथिंगा नार्जारि आच्छा फैबाथाय दे नोंखौ कन्टेक्ट खालामना फैगोन आङो दे टिकेट फ्रि मोनबावबायसो होमबा आंहा अनदारलानि दे जोबोद साबायखर ने मायो बगिराम दैमारि जायखिजाया नों बेंगालुरु अबे जायगायाव थायो आच्छा माबायाव थायो आङो मा होनो बगिराम दैमारि माबायाव रामुति नोगोर बेंगलर रामुति नोगोर आं बेयावनो दं सिख्लानिफ्रायनो दिनैसिम हाबा जाबाय गथ' मोनबाय होमबाबो बेयावनो दं आरोना मिथिंगा नार्जारि आब' अके आगे अके जागोन दे जोबोद साबायखर जोंनि थाखाय टिकेट फ्रि जागोन दे खबर हरबानो जाबाय टिकेट फ्रि टाइमाव दे मिथिंगा नार्जारि कंग्रेस खालाम हर आब' फैबा कन्टेक्ट आच्छा जागोन दे माबायावहाय मेसेन्जारावहाय मेसेज खालामना दोनहर मोनसे ओमफ्राय दे कन्टेक्ट खालामनो हागोन नङा होमबा नानिया बेसेबां बोसोर जाखो नानिया बोसोरनै जासिगोन नैबे 23 बे मासनि चाकालागा बुम बोरो मामा बोरो हाय होनलाय खेबसे इथिं हाय होनलाय सना ओइ मामा ओइ हाय होनलाय मा आइल' हाय होन आखाइजों मा जाखो इयावलाय थाम्फै अरबाय थाम्फैथ' हाबनो हाया जोंनि रुमाव ए बियो बेनो है बुबाय आं दे हाय होनलाय इथिं खुलुमबाय होनलाय खेबसे एकबार खुलुमबाय होनलाय सना दे आव होनगोन आं होमबासो खुलुमबाय होनलाय सना ओइ खुलुमबाय होनलाय बेबि नायगोन दा दे खुलुमबाय होनलाय इथिं खुलुमबाय सरि होन बा मोसिब बुंलायलायो गुड नाइट ओमफ्राय उन्दुनोसै आं डिउटि दं गाबोन आंना आच्छा गोदै गोबाब अके दे होमबा ने आंबो गुड नाइट लाखानोसै थांनोसै उन्दुनोसै ओमफ्राय खानायखौ नायनो दा नै खानाया गुसुंसो लाइफ नायनो होननायखौ देखायनोसै र' आङो खानाय नखलिखौ दिहुनहैनो इनसाल खालामना दे रावबो दे नै बेबायदि अर्डार खालामनो हायो आरोना ओमफ्राय जों बायदि खानाय गुसुंनि थाखायबो माबा दङ मा होनो अर्डार खालामनो हायो बेनिफ्राय बे गोलावफोरनि थाखाय आरोना जायहा खानाय गोबा बेफोरो लानो हायो जोबोद मोजां जेबो प्रब्लेम गैया आरोना ओमफ्राय आं ओरैनो रिल्सफोर बनायनो होननानै बेखौ लादोंमोन आरो थौङालि नुखाबाय दा थौग्रोनग्रोन थङालि बाङालि नुखायोना खानाय गुसुं लाबा अब्लाबो केरेक्टारा दिला गोसोआ मोजां जानांगौ गोसोआ साफा थानांगौ बेनोसै आरो मा खालामदों बाजै सुदेम बर' आङो लाइभ फैबाय थादोंमोन ओमफ्राय बहुद टाइम जाबाय लाइभ फैनाया दायो उन्दुनो थांसै नोंगुमैया गरदलायनाय उन्दुबाय फिसाजोआबो हनै मबाइल नायगासिनो ओमफ्राय मा नोंनि आदानि हासबेन्डनि भिडिअबो नायो आं बाजै आच्छा आंनि आदानि आदाया भिडिअ बनायबाय थाखायो आदा साब्रैबो भिडिअ बनायो आंना साब्रैबो ब्लग सासेया अरुणाचल ब्लग बनायो अरुणाचलनि ओमफ्राय सासेया बेंगलरनि सानैया दिगियाजुलिनि ब्लग बनायो आंना बिदाफ्रा मोजां नुयो दे होमबाबो गोदै गोबाब आच्छा थेंक इउ नै थङालि दे
आरो मोनसे स्टाइल खिन्थाबावनोसै आं होनबालाय बेयो एसे गुसुं ओरै ओमफ्राय ओरै लानोसै वाव होनबाथ' बय स्टाइल जाबाय आरो होनबा आङो ओमफ्राय दायो खर'खौ आङो गगा मोनदों सुवाखै बिनि थाखाय खानाया स्टाइल लाबाबो जायाखैनो नङाबा खर' सुबानो आंना हारसिं स्टाइल जाखायो फ्राव फ्रावनो साफा सिदा सिदा स्र' जाखायो आरो खर' सुयैखाय आं गगा मोनदोंना ओंखायनो सुवाखै आं नै बिदि लायोबा फुल प्रपार सुयोबा मोजां जायो आरोना बेयो बय स्टाइल बेनिफ्राय आङो बांसिन ओरै लायो बेयो मोनसे नर्मेल एडभान्स बब काट बेखौ आं लायो आरो जियानो जा जेबो नङा आं खानाय गनाय थानायनि थाखाय खानाय गबाय थानायनि थाखाय खानायखौ गुसुं लानांदों सिननांदों हासबेन्डनि अर्डारावहाय ओमफ्राय खानायल' लावबाय थाग्रा खिन्थु बेनो जानांगौ आं बारे बार बुंखायो गोसोआल' दिलाल' थिग थानांगौ गाननाय जोमनाया जेखि जाया मानो हेयार स्टाइला गुसुं जाब्लाबो गोसोआ मोजां जानांगौ न'खराव अनलायनांगौ हौवा हिन्जाव अनलायनांगौ न'खरखौ मोजां दैदेनलांनांगौ गुबुननि नंखाय अननाय होफ्लानायाव दान्दिसेनि अननायाव दान्दिसेनि गोजोननायखौ लानानै फांफुं जानो नाङा गोसो बायनो नाङा बास आं बेखौ गासैनिसिमबो एडभाइस होयो आरोना जिखि आंनि भिडिअसआव जायगानि लाइभआव फैदों अननानै प्लिज बुजिनानै ला एबा सोरखौबा फोरों बेनिफ्राय बुजाय आरोना गोसोआ थिग थाबानो जाबाय खानाय गुसुङानो जाया मानो ड्रेस जिखिनि ड्रेस गाना मा होनो गानथों अब्लाबो गोसोआ केरेक्टारा मोजां जानांगौ आदा बनिया उन्दुबाय नामा उन्दुबाय गर'लायनाय उन्दुदों मा बसुमतारी अके थेंक इउ स' माच ओंखाम सौफैफिनबाय आंहा नों उखैदों ओंखाम उखैदों बाथोना दंना गैलाथाय दहायना जोंनाव जाजोब देनजार बाथोन जायो आंना हौवाया हिन्दी टाइमनि एक्ट्रिस बायदि नुबावोसो आच्छा हिन्दी फिल्मनि एक्ट्रिस बायदि नुबावोसो गोदै गोबाब लाजिबाय ना बेनो दे आंना बिदि आरोना आङो हिन्दीखौहाय बेखौ बुंखाबाय आङो हिन्दी लेंगुवेजआ आंना जेब्ला आं भिडिअ बनाय माबा हिन्दीयानो ब्रकेनसो जायो जाया रायज्लायनायानो ओमफ्राय कास्टमारजों नङाबा हिन्दी नङाबानो सोलिया हिन्दी इंलिस आरोना मिथिंगा नार्जारि कन्टेक्ट खालामहरथार दे आब' फैबा नङाबा दानिफ्रायनो कन्टेक्ट खालामखानो हागोन आब' कन्टेक्ट मोनबा मोजांसिन जायो आब' खबर लाहरनो प्रब्लेम जाया आब' कन्टेक्टखौ हरखादो आब' अके दे जागोन दे मेसेन्जाराव मेसेज खालामनानै दोनहर ओमफ्राय आङो कन्टेक्ट लागोन आरोना नाम्बारखौ हरगोन मेसेन्जाराव माबानानै मेसेज खालामना दोनहर खेबसे मा जादों फिसाजोनि कमप्लेक्सजोंनो गोरान जादों नै दहायनो जाना लानानै ओंखामखौ उखैबायसो नै आं दा आपेलाबोथ' गैला दा आपेल गैला दा दालिमखौ जिनो बाबाय आं बिस्किट जानोसै र' मामानि बिस्किट दं आब' अनदारलानि भिडिअबो हरगोन आं अके जागोन दे आं थांबाथ' आरो भिडिअआथ' थाखागोन भिडिअ खालामगोन आं हरबानो जाबाय दे आं थांबाथाय ओरैबायदि भिडिअस बनायगोन एक्सप्लर भिडिअ आङो दाखालिनि माबाखौ मल अफ एसियानि भिडिअखौ एक्सप्लर खालामदोंमोन ब्लगखौ नायदों एक्सप्लर खालामनायखौ एसे खम नायदों आरो गाबोन फुङावनो दुगैनोसै आं खर' लोबनोसै ओमफ्राय डिउटि थांनांगौ गानबायलै दख'नाखौ दिनैबा हले बिराद गोबाव होनदो भिडिअ माबा लाइभ फैबाय दख'ना होननानै SMS खालामहर दे आब' मेसेन्जाराव आच्छा दे जागोन दे अके खेबसे हाय होननानै हरबानो जाबाय मेसेन्जाराव ओमफ्राय आं हरगोन
दोनथ'लायनोसै नामा दायो उन्दुनोसै गुड नाइट होनदो बुहुत जालांसिगोन नामा गासैखौबो सेसखा ओमफ्राय सोरजोंबा इडिट खालामनानै होजासिगोन ना फाल्थु होननानै फाल्थु सानसिगोन दा नानिनि नामा मा आरो माथो खामानि मावो आच्छा मा बसुमतारी नानिनि नामा फ्लरिन्सा मुसाहारि बेनिफ्राय खामानियाथ' आङो बिउटिशियान मावो खानाय सिनो ओमफ्राय बिदिनो आरोना गोबां खामानि मावो जेरै गुबुनखौ साफा खालामना होयो बेबायदि आरोना बेखौनो मिथिखायो बयबो बिउटिशियानाव मा खामानि फैयो आसुगुरनिफ्राय लानानै हानायनिफ्राय लानानै साफा खालामना होयो आरोना जोङो मालायनि आथिंबो सुयो बेथ' जेबो माबा नङा खिन्थु गोबाङानो सानो आरोना मुगैथाव खामानि बेफोरो नङा जोङो मा होनो आथिं सुनायनिफ्राय लानानै मालायनि आथिंनि आसुगुर मालायनि बै हिल्सआवहाय आफादावदै होनोना बेखौ हिलखौ आफादावदैयावहाय दालाय गावनाय थाया होमबा बेफोर गावनायखौ क्लिन खालामना होयो रेजार खालामना मानानै रिमुभ खालामना होयो साफा खालामना होयो बेफोर सायो नङा होमबा ओमफ्राय आथिं खना खनलायावहाय आसुगुर गावग्लाबनाय बेफोरखौ साफा हाख'नानै मोजां खालामनानै होयो बेखौ बुङो पेडिक्युर खालामना होयो आखाइनिखौबो मेनिक्युर बुङो मेनिक्युर ओमफ्राय बेफोरनो मावो जोङो पेडिक्युर मेनिक्युर हेड मासाज हेयार काट फेसियेल ओमफ्राय अनेक दङ आरोना खानाय बोनाय बेनिफ्राय हेयार स्टाइल बेफोर सब खालामो मेकआप सेकआप ओमफ्राय दा बे खामानिखौ मावना दंथ'यो आरो एक्सुवेलि आं मोजां मोनो बे खामानिखौ इन्ट्रेस्ट आंहा खानाय स्टाइल हानायफोराव ओंखायनो मोजां मोनो आं बेखौनो मावो आरो अके गुड नाइट आब' मिथिंगा नार्जारि गुड नाइट आगै समायदों दे दख'ना गोदानजों आच्छा गोदै गोबाब समायमारदोंसो होमबा दख'ना गोदानजों बिउटिफुल नुखायो आच्छा थेंक इउ सो माच थेंक इउ नानि आं दिकेजुलिनि नामा नानि नों दिकेजुलि नामा आच्छा आङो दिकेजुलियावहाय देरनाय दिकेजुलियावहाय उन्दैनिफ्रायनो देरबाय ओमफ्राय मोनसे समावहाय बिमा बिफाया क'क्राझाराव फैबाय नालाय मा सना गिदों बबेनिफ्रायबा नै मोस्रोम माबा फैबाय बेखौनो गिना खारदों फिसाजोआ आंना नायसनाखै ओइ आंबो हगारफ्लांबायसो नै माबा मोस्रोम फैदों बेखौनो गिना खारदों फिसाजोआ जा जाखा मोनानि बुस्थु बुथारनो हामानो ने हगारसै मा होनो आंना दासो आब' खोरोमदाव बसुमतारी आच्छा नै आं थांबावनोसैमोन लाइभनिफ्रायनो लाइभ फैनायनिफ्राय दासो फैदों नोंहा दे जेबो नङा सम मोना नालाय सोरबा न' मायाबा बेस्थ दंमोन नोङो भिडिअ नायनानै खोरोमदाव बसुमतारी जेबो नङा दे नानिनि मुङा जोबोद मोजां जेखि जाया मानो मावनानैल' जानांगौ आच्छा भेरि गुड थेंक इउ स' माच नानिनि नामा मालाय जोंहानि मामाया दोनदोंमोन आरोना फ्लरेन्स नाइटेंगेल होननानै ओमफ्राय दा नामाव बार गोलाव फ्लरेन्स नाइटेंगेलनो बिनि उनावहाय आरो मुसाहारियाबोथ' एसे गोलावहां फ्लरेन्स नाइटिंगेल मुसाहारि खम गोलाव जागौमोन थ' बेखौ दोननाय जायासै ओंखायनो दानस'स्राबाय फ्लरेन्सआ दोनस्राबाय आरो फ्लरेन्सआ जेखि मावा मावनानैल' जानांगौ आच्छा औ नंगौ जोङो थांना थासान्दियाव बादुला जायोबा जोङो गोरिब जागोन नङा होमबा आरो बिबायनानै जानो गोनां जागोन स' बादुलाया जोबोद गाज्रि हुदा जों बानानै थानो नाङा मावनांगौ सिखावल' खावनानै जानो नाङा नङा होमबा सिखाव खावबाबो बुख्रुब जागोन फुथार जागोन जेराव थांनांगोन नङा होमबा आरो बायोब्लाबो नों रसा नांगोन नोंनि उखैनाय नोंनि थाइसे थाइनै उदैखौथ' सुफुंनो थाखाय नों मावना जाखानांगोन जेरावखि थाया मानो
ओंखायनो मावनानै जानायखौ बानो नाङा आरोना जोंथ' सानसे सानसे बिजि जायो आंथ' दा गथ' लाग्रा मोननायखायसो नङाबाथ' फिसा लानानै आङो बिखुङाव बानानै थांनाङो डिउटियाव आब' आं मेसेन्जाराव SMS खालामहरनाय दंखायोमोन आदसा दायो गोदान खालामहरफिन मानो होनोबा माबा दै माने बिराद मेसेज फैयो मेसेन्जाराव ओमफ्रायो सिगां हरनायफोरा लास्टाव थाहैयो नालाय दा नागिरना मोननाय नङा दे जियानो जा हरफिनबानो जागोन आरोना मेसेज मोनसे फिसानो मा सना मा बियो इखौ नांगौ खानायखौ नै खानायखौ लानोसै ना खानाय नखलिखौ फिसाजोआ दे लागोन गिदों गिबावबाय फिसाजोआ ओयो मोस्रोम मासे गिनाय बेलाय अयथासार गियो जिथो जाबाय गाबोन खाननो हागोन दे ओमफ्राय माबा जोब्बाय गोलैलांजोब्बाय हनै दोनथ'नांसिगोन आङो दायो डिउटि गनानै दासो नायफैनो मोनबाय आब' नोंनि लाइफ आदसा अके डिउटि गबाय दायो बेसेबां जाखो 11टा आदसा दे जेबो नङा डिउटि थानांगौ गावनि डिउटि होसोनांगौ होमबासो अनारफोराबो मोजां मोनो आदसा दायो जादो जायाखैब्ला आरामसे रेस्ट लादो आरो गाबोन डिउटि थांफिननांगौ नङा होमबा बारा गोबाव नायनानै थानाङा मेगन गाज्रि जायो जोंफोरथ' नुवाखै मेगनफोरा माबा गोजासो जालांहांदों माने मबाइल नायजों इडिट खालामनाय जायोना भिडिअ खालामसिगोन इडिट खालामसिगोन आरो फिसाजोआ डिस्टार्ब होयो ब्लगाव बारा इडिट जाया बै अनेक माबा माबि खालामोबा इडिट खालामनांगौ जायो आरोना कमेन्ट रिप्लाइ होयोबा कमेन्ट रिप्लाइ होनांगौ दंमोनलै आंहा बहुद दंमोन ओमफ्राय टाइमखौनो मोना माथो लाइभआवनो फैनानै होस्रागोनलै आङो र' 50K जाबा इउटुबावहाय 50K खालामना होदो दे गोदानफोरा जाय आंनि इउटुब फेमिलियावहाय गोदान फेमिलि फैदो थाफैदो बेनिफ्राय साबस्क्राइब खालामनानै गालांदो आरोना होमबाना कुइसनफोरखौ होगोन आं लाइभआवनो रिप्लाइ होनाया दोनथ'नोसै आं दे गासैबो गुड नाइट आगै खोरोमदाव बसुमतारी अके लोगो मोनफिनगोन दे मालाबा समाव दे नोंसोरहा रायलायथ'दो आं ओंखारनोसै गुड नाइट अके दे जागोन दे आंबो ओंखारनोसै दोनथ'नोसै आरोना थेंक इउ स' माच नायनायनि थाखाय सम होनायनि थाखाय गासैनिसिमबो गोजोननायखौ बावहरबाय आंबो सिगाङाव मुम्बाइआव बेंगलराव थायोमोन मुम्बाइआव बेंगलराव थायोमोन आदसा दे जोबोद मोजां हरसे मबाइलजों गेलेबाय थानांगौ जायो आंना नाइट शिफ्ट थाबाथाय आदसा बेबो मोनसे जोबोद दुखुनांथाव खस्थ' खामानि दै नाइट शिफ्टआ जुदि मबाइल नायबावनो नेटआ बिराद प्रब्लेम आंहा ओइ सना दुनोसै बाबाजों औ आब' नोंनि साजेसन होनाय मोजां मोनो आं कम्पानियाव जोबोखाबाय आं नाइट आब' अके गुड नाइट आब' अके थेंक इउ साबेन ब्रह्म हाय हाउ आर इउ गुड आइ एम गुड बर्मानसो नामा ना बेथ' जोंनि हारिनि नङालै हिन्दी बर' अच्छा अभी मैं बहुत देर हो गया लाइव आके अभी सोने जा रही हूँ सबको बाय बोल रही हूँ मैं अभी तक नींद आ रहा है अभी तो सोने जा रहा है गुड नाइट मम्मा चलो अभी जाएगा हम लोग मेमे चलो तो जानती तो
ये रखिए चलो आ जाओ नीचे उतर क्या हुआ फिर क्या हुआ तो बिस्किट जाना मामा तो दोनथ'नोसै दे आगैमोन गुड नाइट